गाव सानखांनानै गियान सोरां बिथांखिनि आन्दाराव गियान सोरां अनसुंथाइ होननानै मोनसे बर'नि नामाव स्कलारशिप वान टाइम स्कलारशिप बोसोराव बेखौ डिजाइन खालामबाय सासे छात्र छात्रिया बोसोराव 5000 5,000 मोनो आरो बे 5,000खौ ओरैबायदि मोनसे डिजाइन खालामनानै होनाय जाबाय मा जोंनि बिटिसि आवहाय गासै 40टा इलेक्टेड कन्स्टिट्युएन्सि दङ ना गासै 40टा कन्स्टिट्युएन्सियाव सासे एमसिएलएआ इलेक्टेड जानो हायो बेनिखायनो ओरैबायदि सानबाय बे एमसिएलएनि कन्स्टिट्युएन्सियाव 200 जन राननानै होबाय 35,161 जन छात्र छात्रिनो स्कलारशिपखौ 5,000 सासेयाव होबोनो हाबाय 35,161 थार्ड मिशननि गेजेराव मोनब्रै बिभागखौ लानाय जादों मोनब्रैनि गेजेराव जाहैबाय मा एपिएससि इउपिएससि मेडिकेल आरो इन्जिनियार बे मोनब्रैखौ लानाय जादों सुपार 50 नि आन्दाराव इउपिएससि नि जि सोलोंसा केन्डिडेटफोर जोंना माने बिटिआर हालामनिफ्राय जायफोरनाखि सरकारा हरदों बिसोरथ' आराम एसियाव ना सासे आईएएस का बायदि जानानै फराय रुमाबो एसि आरो संनानैबो जानांगौआ संग्राबो दंबावो ओरैबायदि सुबिदा आरो ओरैबायदि सुबिदा होदों माने प्रमद सारनि बुजिनाया बेनो जोङो मानो फेसिलिटिखौ खम खालामना होनो मोजां सुबिदायै मोजां गोसोजों फरायनो हाथों बर'फोरनि सोलोंथाइनि जेनेखि लामाया माने बिराद मोजां जों मोजां होननानै बुंनांगोन आरो खारन खुलुमबाय बे समाव दङ आं बड'लेण्ड रादाबनि स्टुडिय'आव जों बड'लेण्ड रादाबनि स्टुडिय'आव जों सोलोंथाइ आथिखालनि सोलोंथाइनि बिथिंखौ सावरायनो थाखाय जोंनि गेजेराव जों सावरायगिरि महरै आलासि लिंनानै लाबोदों जाय बिथांमोननि बुंथिगिरि बा बिथांमोन आलासिनिफ्राय जोङो माखासे आथिखालनि बर'फोरनि सोलोंथाइया माबे लामाजों बेफोर गासै खोथाखौ जोङो मोनथिनो थाखाय जोंनि बड'लेण्ड रादाबनि स्टुडिय'आव जों आलासि महरै लानानै फैदों गिबियाव आङो जोंनि बे सावरायगिरि आलासिखौ आं सिनायथिनो थाखाय आखायाव लादों जोंनि गेजेराव दङ स्पेसियेल इडुकेसन बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपनि बिटिआर गभर्नमेन्टनि बिथां डक्टर निरन्जन इस्लारि नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड रादाब स्टुडिय'आव बरायबाय आरो जोंनि गेजेराव नैथि बिथाङानो जादों डक्टर मिहिर कुमार ब्रह्म एसिस्टेन्ट प्रफेसर जनता कलेजनि नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड रादाब स्टुडिय'आव बरायबाय गिबियावनो जोङो आथिखालनि जिखिनि बर'फोरनि सोलोंथाइ बेफोर गासै खोथाखौ जोङो सावरायनो थाखाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड रादाबनि स्टुडिय'आव लिंनानै लाबोदों जे नोंथांमोना साफा बर'नि सासे मैखोम सोलोंथाइ गोनां होननानै जों बुंनो नांगोन मानो होनोबा नोंथांमोना साफा डक्टरेट बिमुंखौ मोननो हादों दा आथिखालनि आरो सिगांनि जि सोलोंथाइ नोंथांमोना माबायदि मोनो दा सोलोंथाइ बिथिङाव दावगानायनि खेथ्रआव अके गिबि सेन्टाराव फुंनि गोजोननायखौ बयनोबो जासिबाय खुलुमबाय बड'लेण्ड रादाबनि दिनैनि मेलखौ सालायनाय बिथांनिसिम हामबायनाय थाबाय जोंखौबो बेबायदि मोजां सुबिदा होनानै लिंहरनानै बे खाबुखौ होनायनि थाखाय दा आवगायनि दानि सोलोंथाइनि बेलायाव बुंनो आं बेखौनो हास्थायो समजों लोगोसे सोलायस्लु जाबोदों टेक्न'लजियाबो डेभेलप जाबोदों बेनिखायनो आवगायनि सोलोंथाइयाव जि फुराना मडेल थायोमोन ना दानियाव गोदान जाबोजोब्बाय खारन जोङो गोदोनि बायदि मडेलै क्लासिकेल मडेलै जोङो सोलिनो हाला सिलेबासफ्राबो गोदान सोलायो एडुकेसन पलिसियाबो गोदान सोलायो बेनिखायनो जोंनि फरायनाय समाव आरो जोंनि आलासि सासे सार दंबावो डक्टर मिहिर सारनि आमोलाव आरो फुरानासिनबावो जाबावनो हागौमोन आरो आंनि आमोलाव एसे गोदान जाफैबाय आरो नै दानि थारिखआवथ' ओरैबायदि गोदान दाथ' AI नि जुग आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जुग बेनिखायनो सोलोंथाइयाबो ओरैबायदि सोलायस्लु जायो दा बेनिखायनो दानि मुगायाव फरायनो थाखाय बिराद इजि जेरावबो दङ इनफरमेशना गोदोनि मुगायावबा आंनि मुगायावबा आरो बै सारनि मुगायाव मोनबा फरायनांगौआ खालि टेक्सटबुकनि फर्मावल'मोन बांसिन दानियावथ' मा इन्टारनेटाव मोनो आखायावनो मोनो पकेटावनो स्मार्ट मबाइल थायो स्मार्ट मबाइलावनो आजिखालि नों जेखौ फरायनो नोङो गुगोलाव नागिरबानो मोनो आरो आजिखालि नोङो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआव नोङो सार्च खालामोब्ला नोंनो जेखौ एन्सार नांगौ बेखौनो मोनो बेनिखायनो जों डक्टरेट बिबुं मोननाय हिसाबै आं सानो 2019 आव आङो PhD खौ कमप्लिट खालामदों टाटा इन्स्टिटिउट ससियेल साइन्सेस मुम्बाइ केम्पासनिफ्राय बे समावबो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआ एसेबां
फेमास जाथ'वाखैमोन बेनिखायनो जोंबो लाइब्रेरियाव जिरायसोमनानैनो PhD खौ खालामबोदों आरो फरायबोदों खिन्थु नै दिनैनि थारिखाव लाइब्रेरि न' जेरावखि थाया मानो नोंथाङा स्मार्ट मबाइल आरो लेपटप बे मोननैखौ बाहायनानैनो ओरैबायदि मोजां फरायलांनो हायो नोङो जेखौ बुजियाखै नोङो मा नांगौ नोंथांनो एसेल' लेंगुवेजखौ रोंनाय जानांगौ लेंगुवेजखौ बांसिन नोङो बुजिबावाखै बेखौबो ट्रेन्सलेट खालामनो आजिखालि गुगोल ट्रेन्सलेट थाबावो स' बेफोरनि सोमोन्दै जेब्लानाखि सासे फरायसाया बा फरायसुलिया गावनो सांग्रां जुदि जानानै थाखायोबा अब्ला फरायनो थाखाय दिनैनि थारिखाव इजिसिन जायो आरो आंनि अबिगथाया बेखौनो बुङो ब्रह्म सारनियाव फैबाय आङो दा नोंथाङा माबायदि डिफारेन्स मोनो सिगांनि आरो दानि जि सोलोंथाइ गिबियावनो आङो बड'लेण्ड रादाब बिबानगिरि बि मैखोम बिथांनिसिम साबायखर बावबाय मानोना जोंखौ दिनै बेहाय बर'फोरनि सोलोंथाइया बबे लामाजों बे आयदाखौ सावरायनो थाखाय जोंखौ बाहाय हांख्रायनानै लाबोदों दा बाथ्राया जाहैबाय मा गोदो गोदाय जों कारेन्टआथ' गोजाननि खोथा बे बाथि समफ्लाजों जोंनाय केरासिननि बाथिजों फरायनानै जोङो फैदों बाहाय मोनायाव फरायबाय बाथिजों सोरांनाय लोगो लोगो नायदो नों गन्थङाव एल'दो बेसेबांबा बुरजा हांगार आरो मेगना बुथेजोबो मैखिजों खिफबजोबो बे बाथिजों ओरै फरायसै नालाय दा बेबायदि समनिफ्राय दिनै लामा दालां गैया स्कुला बिराद गोजान गोजान दिनैहाय 6 किल'मिटार 7 किल'मिटार गोजान एकदम आंथ' दुलिगावनिफ्राय टिपकाइसिम थाबायनांगौ नोंथाङा भुगिजोबनो दाथ' ओरैबायदि सुबिदा लेखाबो मोननो थाङामोन जोंनि दिनाव बिजाबनि आंखाल बर' मिडियामा जिथु जाहांनायसो नालाय बे बर' मिडियामा जाहांनाय बिजाबा ओरैबायदि आंखाल आरो बे बिजाबनि गेजेराव मा असमिया हांखोजों लिरनाय बेबायदि दिनैथ' बिराद मोजां सरकारा ओरैबायदि गोजौ सोलोंथाइफोरावबो गोबां रां होयो आंनो निजे PhD-आव फेल'शिप मोननायमोन राजीव गान्धी फेल'शिप मोननायमोन लाख लाख रां होयो दा सरकारा फरायग्राफोरनि थाखाय बिराद मोजां लेखायाथ' नों आखायाव लानाय मबाइलाव लानाय दिनैनि थारिखाव बिराद मोजां जोंनि दिनावथ' लाइब्रेरि वर्क्स खमसे खम भारतनि स्कलार हिसाबै कलकातायावथ' थांखानांगोन कलकातायाव एकदम थांथारनांगौ बाहाय लाइब्रेरि आरो प्लास कलकातानि बाजारा बिजाबनि मेलाया ओरैबायदि बिराद बिजाब मोनो कलकातायाव बे थांनांगोन होमबा गासिबो रोखोमनि बिजाबखौ मोनो आरो दा बिराद मोजां फरायनांगौल' एकदम जोंनि दिनावथ' बेबायदि सुबिदा गैयामोन बिरादनो ओरै बुङोमोन न'नि न'खरफ्रा मा दरखार गोग्लैदों बोजों थांनोलाय न'आव जि दं बेखौनो जा आरामसे था न'निफ्राय थांजानो बायोमोन बर' बिमा बिफाया दा दिनैनि थारिखाव बेबायदि न'नि सिथ्लायाव थानानै लाब गैला जों फरायनांगौ बर'फ्रा फरायनानै बिराद मोजां देहानि बिगोमा आरो माने देहा मोजां जाबासो फरायनोबो हायो साउन्ड माइन्ड इन ए साउन्ड बडि होननाय नालाय बेखायनो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बिराद फरायनो हायो फरायनांगौल' खिन्थु बे फरायनायाव जोङो गोसो होनांगौ आरोखि गोजोननाय थाबाय नोंथांसिम फैफिनबाय आङो जिहेतु गुदि सोलोंथाइ बे गुदि सोलोंथाइ लानायनिफ्राय माखासे सोलोंथाइखौ लानो थाखाय सरकारनिबो मोनसे मदद नांगौ जायो सिगांफोर नोंथांमोना जिखिनि सोलोंथाइ लाबोदों गुदि सोलोंथाइनिफ्राय सेन्ट्रेल सरकार बा स्टेट सरकारनिसो मोननो हादोंमोन दा आथिखालाव जोङो काउन्सिल बिटिआर सरकारनिफ्रायबो जों माखासे मोननो हायो दा आथिखालाव नैबे बिटिआर सरकारा सोलोंथाइनि बिथिङाव माबायदि खामानि मावगासिनो दं नोंथांनि जिहेतु नोंथाङा बे लाइनजों खारगासिनो दा बे समखौ होनायखाय आरो हामबायनाय थाबावबाय आं बेखौनो बुंनो हास्थायो एसे आं जारिमिन बायदि फंनैसो बुंदेरनो हास्थायदों गुदि फरायबोनायनिफ्राय खारन आंबो सासे बर' मिडियामजों फरायबोनाय गामि गोथौआव बुंनो थाङोबा जोंनि जेरै आसामाव माजुलिया आइलेण्ड थिग बेबायदिनो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवबो औगुरि फाथाबारि होननाय मोनसे आइलेण्ड आरो सारिय'फाले दैजों बेंखन जानाय जों आरो आं फरायबाय थानाय समाव आं जाय स्कुलाव फरायदों बियो भेन्सार स्कुलसोबोमोन प्रभिन्सियेलाइबो जायाखैमोन जोंनाव साइन्स मास्टार थाया मेथ्स मास्टार थाया ओरैबायदि खस्थ'यै जोङो फरायनानैहाय पास जाबोनाय आरोखि बे एरियानिफ्राय फैनाय स' बे समाव आङो ओरैबायदिबो नुवाखैमोन मिड डे मिल होननाय बुस्थुखौबो माजे एल पि स्कुलाव मोनबोदों माजे मोनाखै
आरो स्कलारशिप मोनोनो फरायोबा होननायखौबो जोङो खोनाफेराखै आरो लेखाफ्राबोथ' नांगौ बायदि मोनहैखाया जायगायाबो आइलेन्ड जाहैबाय औ आरो बै समाव अखायाबो बांसिन हायो दिनैनि थारिख बायदि नङा अखा बांसिन हायो 3 मासआ दैबाना जानानै थायो ओरैबो थांनो फैया ओरैबो थांनो फैया स' जोङो ओरैबायदि लेखानि क्राइसिस मास्टारनि क्राइसिस बिदि फरायनानै फैनो मोनदों आरो बै आं हाइ स्कुल फरायफुनाय समावथ' BTEDबो जाफेराखैमोन जाथ'वाखैमोन BSc एकर्ड जादोंमोन 1993 आव अब्ला आं क्लास 3 फरायनायमोन आरो BSc आवथ' एसेबांखिनि सापर्टबो जों मोनाखै आंनियाव बयबो खिन्थु BTED फैनायनि उनाव एसे एनै माखासे थेवबाबो जोंनि जाजेनायसो नालाय जाजेनायावथ' बारा सहैखाया खिन्थु फैनानै दिनैनि थारिखआव ओरैबायदि नुफैबाय BTR गभर्नमेन्टनि दैदेननायाव दानि सोलिफुबाय थानाय गभर्नमेन्टनि दैदेननायाव आंबो बाहायनो बाहागो लानानै सरकारजों मावफानो मोननायखाय गावनि आखाइजोंनो मावफानो प्रमद सारनि दैदेननायाव बिनि गाइडेन्सखौ लानानै मावफानो मोननायाव ओरैबायदि नुबाय माने नेसनेलाव जा दङ स्टेटआव जा दङ जायखौ मोननानै साफिसियेन्ट जायाखै जोंनाव थोब्ले माब्ले जाफैदों बेखौनो फुलफिल खालामनो थाखाय प्रमद सारनि नाजानायाव दिनैनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ बिटिआर गभर्नमेन्ट डिपार्टमेन्टआ बेखौनो फुलफिल खालामनो सेस्था खालामदों जायनि फलाव दासिमाव गासै 9था फ्लेगशिप प्रग्राम्सखौ डिजाइन खालामनानै होनाय जाबाय सरकार जाजेननायनिफ्राय दासिमाव गैथाराबाबो सारि बोसोर सरकार जाबाय सारि बोसोरनि गेजेराव गैथाराबा 3.5 बोसोरखौ ओरैबायदि इडुकेसन बिभागाव खामानि मावबोदों जायनि थाखाय गासै 9था फ्लेगशिप प्रग्राम जानो हादों दा आं बेखौनो बुंनो हास्थायदों 9था फ्लेगशिप प्रग्रामनि गेजेराव गुबुनथारा जादोंमोन जाहैबाय गियान सोरां बिथांखि गियान सोरां गियानानो सोरांखा नालाय बेनिखायनो मोनसे बिथांखि बिनि डिसिसन थ' बर'नि गेजेराव एसेबां दानलाय सुलाय जाबोबाय दा बिनि गेजेराव जोंनो गियान आरो सोरां नांसिगौ गियाना मानसिनाव दंखायो दा बे गियानखौ लानानै सोरां होनांगौ समाजाव दा बिनिखायनो मोजां समाजाव खामानि मावनो थाखाय प्रमद सारा गावनो इडुकेसननिबो EM जानायखाय बे इडुकेसन बिभागखौ गावनो दैदेनखानायखाय बे इडुकेसनाव माजों सुरु खालामगोन होननानै गियान सोरां बिथांखिनि मोनसे फ्लेगशिपखौ डिजाइन खालामजेननायसै दा बेखौ डिजाइन खालामनाय लोगो लोगो बे गियान सोरां बिथांखियाव स्कलारशिपनिफ्राय स्टार्ट खालामबाय खारन जोंनि बर' गथ'फ्रा बांसिन गोरिब न'खरनिफ्राय फैनाय आरो गभर्नमेन्ट जाया बारनिकुलार मिडियाम बर' मिडियामाव फरायनायफ्राथ' गोरिब न'खर जाखाथारो बांसिनानो एसे धनिफ्रासो प्राइभेटाव सोनो हायो नालाय गोरिबफ्रानो मेजरिटियानो बाहाय फरायखायो हिसाबै नोङो लेखाखौथ' फ्रि होबाय दे सरकारा दाना इउनिफर्मखौबो फ्रि होबाय खिन्थु न'आव जानाय लोंनायबो गैयाबो बेबायदिबो न'खरफोर दङना दा बिनि थाखायनो आरो टेक्सटबुकफ्राबो जोंना साफिसियेन्ट जाया जोङो अनेक खोनाबोबाय थादों सरकारनि जिखिनि पाब्लिकेसन स्टेटनिफ्राय बेबो सर्टेज जायो बेनिखायनो बे सर्टेज मालाबा टाइमाव सफैया दा बेफोरखौ फुलफिल खालामनो हाथोंसै होननानै प्रमद सारा गावो सानखांनानै गियान सोरां बिथांखिनि आन्दाराव गियान सोरां अनसुंथाइ होननानै मोनसे बर'नि नामाव स्कलारशिप वान टाइम स्कलारशिप बोसोराव बेखौ डिजाइन खालामबाय सासे छात्र छात्रिया बोसोराव 5,000 5,000 मोनो आरो बे 5,000खौ ओरैबायदि मोनसे डिजाइन खालामनानै होनाय जाबाय मा जोंनि BTC आवहाय गासै 40टा इलेक्टेड कनस्टिट्युएन्सि दङना गासै 40टा कनस्टिट्युएन्सियाव सासे MCLA इलेक्टेड जानो हायो बेनिखायनो ओरैबायदि सानबाय बे MCLA नि कनस्टिट्युएन्सियाव 200 जन राननानै होबाय ओमफ्राय दाना बिदि होनानै बोसोरनैखौ बिदि होबाय मोनसेयाव 200 जन जायो होमब्ला 200 जों 40 जों सानजाबाबो बेसेबां जाहैगोन इसेबां स्टुडेन्टखौ बोसोरै स्कलारशिप होबाय आरो दाना बोसोरनै थांनायनि उनाव सारा सानबावबाय मा 40टाया 40टायाथ' इलेक्टेड खिन्थु जोंहा नमिनेटेड 6टा दंबावोना 6टा नमिनेटेड दंबावो होमब्लाथ' बियो थालांनाय जाहैगोन ना जाय कमिउनिटिया रिप्रेजेन्ट जायाखै बियो नमिनेटेड 6टा दङ दा बिनिखायनो सारा आरो बुंबावबाय मा बे 6टाखौबो सरजाबनानै गासै 46 कनस्टिट्युएन्सियाव मोनसे कनस्टिट्युएन्सियाव 200 होनोसै 200 सानजाब 46 जुदि खालामोबा 9,200 छात्र छात्रिनो बोसोराव सासेयाव 5,000 स्कलारशिपखौ होबोबाय थानानै 9,200 दिनैनि थारिखआव बोसोरब्रैयाव आं दहायनो बुंदों जागायजेननाय सरकाराव गोदानाव बुजिनो सम लाबाय बोसोरसेखौ आरो कभिडनिबो स्टेज जाहैबाय नालाय बारा मोजां मावनो हाबाङा जादों हां मोना जादों बिनिखायनो सेकेन्ड इयार सरकार हाबनाय लोगो लोगोनो सारा नैबे फेल'शिप माबाखौ फ्लेगशिप प्रग्रामखौ लानानै दासिमाव 35,166 जन छात्र छात्रिनो स्कलारशिपखौ 5,000 सासेयाव होबोनो हाबाय 35,166 जननो होनो हाबाय आरो दासिमाव बेयो जाबाय गियान सोरां अनसुंथाइ स्कलारशिप आरो बियो नैथियाव फैबाय मा बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशन जागायजेननायाव बेखौ CM सुपार 50 मिशन होननानै बुंदोंमोन माने चिफ एक्जिकिउटिभ सुपार 50 मिशन होननानै बुंदोंमोन आरोखि खिन्थु बेखौ नैथि बोसोरावनो नामखौ सोलायनानै जोंनि बर'नि बड'फा UN ब्रह्मनि
मुङावहाय बेखौ नाम सोलायनाय जादों आरो सोलायनानै बिनि गेजेराव सुपार 50 मिसननि गेजेराव मोनब्रै बिभागखौ लानाय जादों मोनब्रैनि गेजेराव जाहैबाय मा एपिएससि इउपिएससि मेडिकेल आरो इन्जिनियार बे मोनब्रैखौ लानाय जादों जागायजेननायाव इन्जिनियारजों इउपिएससिजों मोननैखौ लानानै खालामजेननाय जादोंमोन बे प्रग्रामखौ आरो बेयो मा जाहैबाय 50नि मिनिङानो जाहैबाय मा 50 जन मोनसे बिभागाव 50 होगोन दे दा बेखौ लानानै सुरु खालामनायाव 100 जनखौ लाजेननाय जाबाय प्रथमाव इउपिएससिनि थाखाय दिल्लीयाव नामदांखा मोनसे कचिं सेन्टार दङ सायानिका होनना बुंनाय सानिकिया आइएस एकाडेमि बेजोंहाय टाइ आप खालामनाय एमपानेल खालामनानै 50 जनखौ 50 जनखौ बाहाय हरबाय आरो बिनि जेसेबांखिनि थानाय जानाय खरसा बेसेबां सरकारा गासिबो होजोबदों एमनखि ओरैबायदि खालामनो थांजेननायाव सरकारानो थांनायनिबो फिस होदों फ्लाइटजों लांबोलायदों फार्स्टआव बिटिआर सरकारानो थांनायावबो सरकारानो गावनि खरसाजों दोनहैदों कचिं जोबनानै फैनायावबो सरकारानो गावनि खरसाजों लाबोफिनदों फरायनांगौल' थारमाने पासल' खालामनांगौ पास जाखांबाथ' गावनिसो आइएस जायोबा गावनिसो लाब जागोन आरो ओरैबायदि हस्टेल लादों जाय हस्टेला टप क्लास नाम्बार 1 जेराव एसि गोनांलाय रुमानो एसि गोनां गावनि न'आव बे छात्र छात्रीनि न'आव एसिखौनो नुफेराखैमोन खिन्थु हस्टेलाव कचिं 11 माह फरायहैनाय लोगो लोगो 11 माह फरायहैनाय लोगो लोगोनो बिथाङा एसि रुमाव थालायनानै मोजां फरायनानै आरो टप क्लास कचिं लानानै बिथांमोना फरायनो हादों नैथियाव दाना बे कचिं इनस्टिट्यूटजों एसे टेक्निकेल उसुबिदा जानायाव सानिफ्राय साबसिन सानिक'जों उइथड्र खालामना लानानै उनाव बाजिराव रेड्डी इनस्टिट्यूट जोंहाय बाजिराव एन रेड्डी मोनसे खारो बेजोंहाय एमपानेल खालामनानै दिनैसिमावबो बे 50-50 इउपिएससि नि कचिंआ 50 जन ओमफ्राय दाना आरो नैथि बोसोराव जाहैबाय मानो इउपिएससिल' हरनो गासैबो आइएस जाहैयोबा जोंहा स्टेटआवबोथ' नांगौ नङा होमबा बेनिखायनो जोङो एसिएसनि थाखायबो प्रिपेयार खालामनानै होयो बे आइएसनि बेलायाव आं मोनसे खोथाखौ गोसोखांदों थारमाने मुखार्जी नगर दिल्लीनि जे मुखार्जी नगर बाय आइएस माने कचिं लाग्राफोर थाजोबो नोंथाङा थांबाय बे मुखार्जी नगराव ओरैबायदि बिहारनिफ्राय जायनाखि केन्डिडेटफ्रा थाङो कम्बल गांसेल' थायो बिसिनाव ओमफ्राय बाहाय ना बले माबा गरमाथ' गिलु-बालु जायो दिल्लीयाव आरो मेन फरिखायानो मे जुनावसो जायो ओरैबायदि गरम ओमफ्राय कम्बल गांसेल' थायो बिसिनाव खालि लेखा सान हर लेखाल' फरायो कुलार खुनुरुखुम मेनेज खालामनानै कुलार थायो बाहाय ना बले थसक ना बले माने मोजां माने एसि बेबायदि गैया मुखार्जी नगराव जों थांनाय 2005-06 बेहाय माने थांबाय जोङो जेबो गैया बेसादफोर बाहाय सखि गोजायावनो उन्दुयोना उन्दुआ फरायनायखा ओरैबायदि फरायनानै दा बिहारनिफ्रायथ' मिथिखागौना बिराद आइएस पास जादों दा बिसिनाव जों थांनानै नायबाय जेबो गैया खालि लेखाल' दं आरो बाहाय बेबायदि एकदम माने सरासनस्रा जीबन जापन आरोखि माने जानायफ्राबोथ' बायहेरायावसो जायो सोर संबाय थानो फरायनानै निरन्तर फरायनांगौ नालाय दा जोंना जे केन्डिडेटफ्रा सुपार 50नि आन्दाराव इउपिएससिनि जि सोलोंसा केन्डिडेटफोर जोंना माने बिटिआर हालामनिफ्राय जायफोरनाखि सरकारा हरदों बिसोरथ' आराम एसियाव ना सासे आइएस का बायदि जानानैसो फरायो आरो संनानैबो जानांगौआ संग्राबो दंबावो ओरैबायदि सुबिदा आरो ओरैबायदि सुबिदा होदों माने प्रमद सारनि बुजिनाया बेनो जोङो मानो फेसिलिटिखौ खम खालामना होनो मोजां सुबिदायै मोजां गोसोजों फरायनो हाथों बेनिखायनो थानायाबो मोजां जानांगौ साउन्ड माइन्डआ साउन्ड जायोबासो ना फरायनोबो हागोन दा हेल्थ इज वेल्थ नङा होमबा मोजां देहाबो थानांगोन दा बेनिखायनो देहाबो मोजां मोनथों साननाय हनायफ्राबो मोजां जाथों मोजां इनभाइरनमेन्ट होननानै बेबायदि मोजां फेसिलिटि होनानै इनिशिएटिभआ बिराद बाखनायथाव आरोखि ना बेबायदि जिहेथु आदर खालामनानै सुबिदा होनानै खाबु होनानै जे लांबाय थादों आरो बिनि नेक्स्टआव नोंथाङा मा होनो बिनि उनाव एपिएससि बेयो जाहैबाय गुवाहाटियाव नैबे समाव आङो मोनसे खोथाखौ आं बारसोमनानै बुंसै जिहेतु नोंथांमोना जिखिनि नोंथांमोना गावबा गाव एक्सपिरियेन्स मोनबोबाय बेखिनि बेसिम सोलोंथायाव फैखांनायनि उनाव नैबे समाव जिखिनि बिटिआर सरकार प्रमद बर' बिथांजों थाफानानै नोंथांमोना खाथि सोमोन्दो हिसाबै थाफानानै सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावबोगासिनो बे हिसाबै नोंथांमोनाव माखासे डाटाफोराबो दङ दा बेफोर गासै बिथिंखौ मा लेभेलनिफ्राय मा लेभेलसिम फैदों आरो मा लेभेलसिम थांनो नागिरदों बे खोथाखौ नोंथांमोन सानैनि गेजेराव आङो एसे
सावरायलायनानै जोंनि बड'लेण्ड रादाबनि नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिम गासै डाटाखौ बिथांमोननिसिम फोरमायनानै बुंनो थाखाय आं खावलायगोन नोंथांमोनखौ। जिहेतु सुपार 50खौ सुरु खालामबाय सुपार 50नि गेजेरजों आं बेखौनो बुंनो हास्थायदों सुपार 50आ दासिमाव जागायजेननाया 2022-23 फाइनान्सियेल इयाराव सुरु खालामदों। स' बे सुरु खालामनायखौ नायोबा फार्स्ट जोंना इन्जिनियारजों UPSC जादोंमोन। इन्जिनियार UPSC बेखौ लायोबा दासिमाव 4थि इयाराव सोलिनानै दङ। 3थि इयारसिम जुदि नायोबा गासै 150 जन इन्जिनियाराव 150 जन जानांगौ आरो UPSCआव 150 जन जानांगौ, APSCआवबो 150 जन जानांगौ आरो मेडिकेला खिन्थु बोसोरसे उनावसो सुरु जादों नालाय बिसना 100 जानांगौ आरोखि 100 बेयो 200 जाहैबाय ओमफ्राय बेयो 300 जाहैबाय 300 200 500 जननो कचिं होबाय बिटिआर सरकारा फ्रि कचिं होबाय। नट अनलि फ्रि कचिं बिसोरनो थांनायनिबो सरकारा गावनि खरसाजों हरबाय बे जायगासिम थानाय जानाय आरो फैफिनना कर्स फोजोबनानै फैयोब्ला फैफिननायनि थाखायबो सरकारानो होबावबाय दे। दा बिनि गेजेराव रिजाल्टआ मा जाहैदों जोंनिया रिजाल्टआबो ओरैबायदि बाख्नायनो गोनां UPSCनि जार्निया माब्लाबाबो इजि नङा। जेरै गय बिफांखौ गायोब्ला गाबोनो फिथाइ मोना 6 बोसोर 7 बोसोर नांगौ थिग बेबायदिनो UPSCनि रिजाल्टआबो गाबोनो हानानै मोननाय नङा दे गाबोनो खानानै मोननाय नङा। बेनिखायनो गोबां जोङो एक्सपिरियेन्सजों नुदों बा मानसिफोरखौबो नुदों बे जायफ्रा हाई क्लासनि कमिउनिटिनि मानसि बिसोरहाबो मा जादों खेबसे एटेम्पआव UPSCखौ बांसिनानो क्लियार खालामनो हाया नैथि थामथियाव बांसिन खालामहैयो। थिग बेबायदिनो UPSCआव दासिमाव जोंना 3थि जाबोबाय दासिमबो खालामनो हायाखै खाफाल मोजां देग्लाय 2 प्रिलिम पास जानानै थाजेनबाय 2 UPSCआव प्रिलिम पास जानानै दङ। दा बिसोरखौ जोङो अल दा बेस्ट होयो आरो बिसोर मोजां रिजाल्ट खालामगोन होननानै जोङो फोथायदों। आरो दानिया खिन्थु UPSCआव क्लियार खालामनो हायाखै बै UPSCआव खालामनो हायि मानसिफ्रा APSCआव क्लियार खालामफैदों। APSCआव दासिमाव जोंना 12 जन पास जानानै थांबाय 12 जन पास जाबाय आरो बे 12 जनफ्रा मोजां रेंकआव मोनबाय मोजां रेंकआव मोननानै साख्रि मावनानै दङ आरोखि दै। ओमफ्राय बाद बाकिफ्रा आरो बे बोसोरथामनिफ्राय जेसेबां फैबाय थादोंना बे बोसोरथामनि गेजेराव जायफ्रा खाथिबोदों फार्स्ट एटेम्पआव मोनाखै सेकेन्ड एटेम्पआव मोनाखै देग्लायनि थार्ड एटेम्पआव जोङो नुबाय मा गासै 56 जना प्रिलिम पास जानानै दं ECSआव 56 बेथ' मोजां। आं दहायनो बुंखायाखै होमबा माब्लाबाबो सानसेयावनो इडुकेसननि रिजाल्टआ मोनहैया कचिंनि जार्नियानो 11 माखा 11 मानि उनाव प्रिपेयार खालामदो एग्जाम लिरदो बियो लं प्रसेस। दा बे लं प्रसेसनि गेजेराव फैयै देग्लायनि थारिखआव दाख्लैनि थारिखआव गासै 56 जना प्रिलिम पास जानानै दङ आरो 2आ UPSCनि प्रिलिम पास जानानै दङ। आरो मेडिकेल निट एग्जामावथ' जोंना ओरैबायदि मोजां फार्स्ट एटेम्पआवनो 50 जननि गेजेराव 48 जना 48 जना निट पास जादों। खिन्थु निट पास जादों माने बिसोर एलिजिबल जाहैबाय निट पास जानानै थाबाय खिन्थु एडमिसनखौ मोनदों गासै 16 जना खारन जोंहा एसेबां मेडिकेल कलेजबो गैया नालाय। दा बे नोङो 48 जन निट पास जानायाव 16 जनानो जुदि MBBS एडमिसन जुदि मोनबायब्ला होमब्ला बोसोराव नोङो 16 जन बेबायदि मोनलांबाय थायोब्ला 20 जन मोनबाय थायोब्ला फैगोन 5 बोसोराव साबैसे डक्टर उजिगोन जोंनियाव आरो बोसोरे जेनेबा बेबायदिनो 10 जन APSC जुदि पास जायोबाबो बोसोराव माने MBBSआव जोङो सिलचर मेडिकेल कलेज गुवाहाटी मेडिकेल कलेज जोङो फ्राय 5-6 जन 7-6 जननि बारा मोनामोन। जेरै जों सिलचर मेडिकेल कलेजाव नुनो मोनदों जे 7 थाङो आरोना एडमिसन लानो 3-4 थाङो गुवाहाटीयाव बिदिनो 7 माने 7-8 जननि बा 6-7 जननि बारा जायामोन आरो बोसोराव। होमबाथ' दा खयजन जाखो होनदों 12 जन आरो एबारनियावबो नै दानि कारेन्टआवबो होनानै दङ रिजाल्ट ओंखारथु आरो डक्टरा नांगौ जोंनो नांगौ खिन्थु बेखौबो साननांगोन जायफ्रा दिनैनि रादाबखौ नायगोन नोंथांमोनाबो साननांगोन MBBS एडमिसन मोनोब्लानो दि बे खेबसेनो डक्टर जानो फैयो बेथ' नङा। MBBSनि जार्निया बिनि फरायनायनि डिग्रियानो बोसोरबा जाहैखायो। बोसोरबानि उनाव दिनैनिफ्राय लानानै बा थांनाय बोसोरनिफ्राय लानानै बोसोरबानि उनाव जोंनाव मेडिकेल 16 जना ओंखारबोगासिनो दं सुपार 50निफ्राय बिनि अनगायैबोथ' अनेक दङ जालांबाय थागोन। आरो इन्जिनियारनिफ्रायबो जोंना इन्जिनियाराव मोनसे ओरैबायदि टेकनिकेल जोंनाव इसु माने प्रब्लेम जानानै दङ माने जोङो 50 जनखौनो मोना माने जोङो 50 जन खथाखौनो फोजोबनो हायाखै दाबो एक्सपिरियेन्सखौ मानो होननानै बुङोब्ला बेना एसे माबाया प्रसेसा गोराथारलाय JEE एडभान्स लिरनो थाखायहाय ST केटेगरियाव मिनिमाम 65% नांगौ PCM फिजिक्स केमिस्ट्रि मेथामेटिक्स। जोंनि केन्डिडेटआ जोङो मोननो फार्स्ट डिभिजन 80%बो मोननाय थायो खिन्थु सोरबा मेथ्सआव खम मार्क्स मोनो होमबा बिनि एभारेजआ खम ओंखारहैबाय नालाय बियो 80% लानानै जुदि PO पास जादोंबा POC पास जादोंबाबो बिनि मार्क्सआ जुदि एमआइएलआव बारा इंलिसाव बाराबाथ' अट'मेटिक मार्क्सआबो दावखोखागोन नङा होमबा। नाथायबा बेहा फिजिक्सआव खम PCMआव खम बिनिखायनो बिथाङा 70% लानानै
एचएस को पास जादोंबाबो 80 लानानै पास जादोंबाबो जेडब्ल्यू एडभान्सआव इन्डियान नर्म्सआव गोग्लैयोखाय बिथाङा सहैयोखाय जोङो रिगारास प्रसेसजों बिथांमोनखौ बाहायनो जोङो काट अफ खालामनानै दोननायखाय जोङो 50 जनखौनो मोना औ प्रथमाव जोङो मोनदोंमोन गासै 30 जन आरो नैथियाव सेकेन्ड बाइसआव मोनदोंमोन जोङो 50 जननि गेजेराव 40 जना कन्टिनिउ खालामदों आरो नै दाख्लैनि रिसेन्टलि पास आउट जानायाव जोङो गासै मोनदोंमोन 28 जन आरो नै देग्लायनियाव 35 जन दङ दा बिनि गेजेराव जोङो गासै 11 जना आईआईटी फरायनानै दं मेरिन साइन्स फरायनानै दङ मेरिन साइन्स औ नामदांखा जेरै आईआईटी बम्बेआव फरायदों आईआईटी खड़गपुर आईआईटी दिल्ली माने नामदांखाफ्रावनो दङ आरोखि आईआईटीआव आरो एनआईटीआव लानानै दं एसे बारा जाबावगौमोन आईआईटीआव एडमिशना खिन्थु खोथा जाहैबाय मा जोंना फरायसुलिफ्राबो गाव गावनि मोनसे चइस थायोना चइसआ जाहैबाय मा आईआईटी जामारलाय मा जानो जुदि आंनि फसायनाय ब्रान्चखौ जुदि मोनाबा आं इलेक्ट्रिकेल इन्जिनियार फरायनो गोसो खिन्थु आङो आईआईटीआव बे ब्रान्चखौ मोनासै नांगौ जायोबा आङो आईआईटीखौ गारनां एनआईटीआव थांगोन ओंखायनो एनआईटीआव नाम्बारा बारा जाहैदों औ दाना आईआईटीआवबो एनआईटीआवबो सिदा गोग्लैहैयाखै बिनिया माबाया ब्रान्चआ बे इलेक्ट्रिक इन्जिनियारनिफ्राय बे कनफार्मेसन खालामा गावखौ औ बेनिखायनो स्टेट इन्जिनियारिं कलेजाव फैबाय बेनिखायनो सोरबा जुदि प्रश्न खालामोबा बोसोरथाम गोजौ कचिं होबोनानै मानोथो 11 जनल' आईआईटीआव फरायनो मोनखो सोरबा जुदि सोंनो सानोबा गावनि गोसोआव सानखाङोबा मिनिङा बेनो आरो आं जुदि इलेक्ट्रिकेल इन्जिनियार खालामोमोन आंलाय मानो बाहाय थांनो बे आंनि मोनसे पार्सनेल चइस खिन्थु जोङो बुङो आईआईटीआव ला एनआईटीआव ला खारन बेनि कचिंनि थांखियानो जाहैबाय एनआईटी आईआईटीआव मोनहोनायखासो स' बेफोरखौ जुदि नाहरोबा फैगौ 10 बोसोरनि गेजेराव जोंनि बिटिआर हालामाव इन्जिनियारनिबो एभेलेबेल जागोन डक्टरनिबो जोंनियाव एभेलेबेल जागोन एसिएसनिबो एभेलेबेल जागोन आरो जोंनाव आईपीएसनिबो एभेलेबेल सानखोआ बेनिखायनो आं बेयावनो बुंनो सानदों मा जोंनि बर'नि फरायसा फरायसुलिफोरनि भबिष्यतनि माने सिमाङा मोजांथार थांखिया मोजांथार आरोखि नै बेजों जों नाहरनो हायो सुपार 50नि गेजेरजों सोरबा जुदि बर' फरायसा फरायसुलिया सानदोंबा आंना बिमा बिफाया गरिब हालुवासो मावनानै जाग्रा आं लेखाखौनो बाहायनो हानाय नङा जुदि सानदोंब्ला बे सिमांखौ गारथारनांगौ दिनैनि थारिखआव बे सिमाङा नों माने नंखाय सिमांसो बियो खारन दिनै बिटिसि सरकारा दिनै 5,000बो स्कलारशिप होदों आरो स्टेट गभर्नमेन्टआवबो निजुत मयनानि स्कलारशिप दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायबो स्कलारशिप दङ एसटिनि स्कलारशिप पस्ट मेट्रिक स्कलारशिप मोनो आरो नोङो हायार स्टाडिज खालामब्ला जेरै जोंना मिहिर सारा फरायबोदों एसटि ना सिगां बुङोमोन मा राजीव गान्धी नेशनेल स्कलारशिप होननानै बुङोमोन दा बेखौ नाम सोलायनानै बुङो नेशनेल स्कलारशिप फर शेड्युल ट्राइब होननानै नाम दोनस्लायदों नोंथाङा बर' खिन्थु ख्रिस्टियान माइनरिटि स्कलारशिप मौलाना आजाद स्कलारशिप बेखौ नोंथाङा मोननो हायो आरो नोंथाङा एग्जाम लिरनानैबो जिआरएफ पास खालामनानै नोंथाङा आरो स्कलारशिप मोननो हायो दिनैनि थारिखआव जिआरएफनि स्कलारशिपनि एमाउन्टआ 35,000 पार मान्थ सासे मास्टाराबो गोदान एपइन्टमेन्ट मोननोबा 35,000 मोननो हागोन ना हागोन बे बारायबावोसो सिनियर जायोबा 50,000नि बारा जायो मान्थलि माने ओरैबायदि फैसा ओरैबायदि दङ आरो फरायनांगौल' फरायनानै सासे फरायसा फरायसुलिया माहाजोनबो जालायनो हायो आरो दिनैनि थारिखआव आंनि खाथियावनो हा बायनाय दङ माने फेल'शिपजों फरायनायनि गेजेरजों फिस देरजोबाय नै न'आनो बिथा लाजोबबाय आंनि खाथियाव आरो सानै फेल'शिप मोननाय सानै व्यक्तिया आंनि खाथियाव माने हा बायना लाफैबाय जे आं दङ होननायखाय थाफैबाय बिसोरो फुवासे बायनानै मा नायदो नोङो दा आं बुंनो नागिरनाया मा सरकारा जेरैबायदि अनसुंथाइ होनानै आरो बेखौ ओरैबायदि बामनानै दैखोनानै लांनानै नोंनो जाहोबाय नोंनो कचिं होबाय दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै बिटिआर हालामनि जेनोखि रायजो राजाफ्रा सुबिदा खाबु दं एपिएससि जानोबा सासे जुदि माबा जानोबा एपिएससि पास खालामनो गोसोबा बा इभेन इउपिएससि इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन आइएस जायखौ बेखौ पास जानोबा बा मेडिकेल एमबिबिएस बेफोरबायदिखौ गासिबो बामनानै लांनानैनो फोरोंनानै सासे अफिसार खालामनो थांबाय माने दा आखायाव लाबाय आरो बे हाबाफारिया जागासिनो नैबे समाव नोंथांनाव मोनसे सोंथि खालामनो नागिरदों जिहेतु नोंथाङा मोनसे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादजोंबो खाथि सोमोन्दो थानानै खामानि मावबोदों आरो जाय समावनोखि दानि आथिखालनि बिटिआरनि चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादाव माखासे बोसोर खामानि मावबोदों आरो बिथांजों थाफानानै नोंथाङा खामानि मावबोदों बिथाङा बै समावनो सोलोंथाइनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै थांखिफोर लानानै खामानि मावबोदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समावनो प्रमद बर'आ आरो दा नैबे फैयै बिटिआरनि चिफ जाबोबाय बे समावबो बिथाङा माने सोलोंथाइनि बिथिङावनो बांसिनै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों बे हिसाबै नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै खाथि सोमोन्दो मोनबोबाय आरो दा बावैबो बिटिआरनि चिफ महरै जि खामानि मावबोदों बर' बिथाङा बेयावहाय नोंथाङा
खाथि सोमोन्दो हिसाबै मोनबोयो दा बे हिसाबै नोंथांनि एक्सपिरियेन्सनिफ्राय मा बुंगोन आङो माने बेखौनो बुंगोन जे बिटिआरनि मानाव गिदिर CEM श्रीजुत प्रमद बर' बिथाङा थांनाय 2006आव जों जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि दिपेन बर'आ मेन ओमफ्राय आं एसिस्टेन्ट सोलोंथाइ नेहाथारिमोन लोगो सोलोंथाइ नेहाथारि बे समाव दानि जे CM श्रीजुत प्रमद बर' बिथाङा होमबा लोगो आफादगिरिमोन आरो जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव जे इयार अफ इडुकेसन डिक्लेयार खालामदोंमोन इयार अफ इडुकेसन सोलोंथाइनि बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि मोनसे मेसिभलि खामानि मावनो नाजादोंमोन सोलोंथाइ बिथिङाव जे सोलोंथाइ बोसोर फोसावनानै मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो स्कुल गंफ्रामबो गासिबो स्कुल कलेज जेरावबो मेल मिटिं खालामदोंमोन सोलोंथाइनि सांग्रांथि लाबोदोंमोन आरो बिनि अनगायै सोलोंथाइखौ आरो मोनसे लेभेलाव लांबावनो थाखाय जे खामानि मावदोंमोन बिथांनिनो आफादगिरि समाव जे गोग्गो सोलोंथाइ आरो साइकेल रेलि खालामदोंमोन सारा आसामाव साइकेल सालायनानै बर' समाजाव जे सोलोंथाइ गोग्गो सोलोंथाइ जानांगौ समाजा जौगानांगौ बेफोरबायदि गोबां हाबाफारि लादोंमोन सोलोंथाइ बांनाय लोगो लोगो समाजा मोजां जादों दिनै जों सिलाइखौ एंगारनो हादों आरो बिथाङा दिनै प्रमद बर' बिथाङा सिलाइखौ एंगारनायनि खोथाखौनो बुंदों सिलाइ थानाय माने जों जेबो समाजा जौगाया नै गाबोन बेखौ दुमगावगोन समफोर बैबो बेखौ दुमगावगोन समाजा बिदिनो माने हें जें जागोन दावराव दावसि जागोन आरो बाहाय मा सोलोंथाइनि खोथा बाहाय रैखाथिनि गैयाबा गोजोन गैया माने बाहाय जोंनि गेजेराव गावजों गाव आंगो साननाय गैया आरो बे गोजोन थासारि गैयाबानो रांखान्थि आरो सोलोंथाइ बे मोननै बिथिङा थाया सोलोंथाइ आरो रांखान्थि बे मोननैबो थानाय नङा दावराव दावसि जायोबा गोजोन गैयाबा दा बेबायदि नोंथाङा जे बुंलांबाय सरकारनि जे फ्लेगशिप प्रग्राम इन्जिनियार मेडिकेल नङा होमबा बेफोर गासिबो बिथाङा आगोलनो सानखानाय दा मोनफा मोनफा मावनो नाजालांगासिनो दं जे दिल्लीयाव ओरैबायदि लाङोबा बिनि खरसाया बोरै नङा होमबा बिराद खरसा थांबायना दा बिराद खरसा खालामदों फैबाय थानाय समावबो खरसाखौ खालामगोन आरो बिथाङा मा गंसे लामा बानायोबा गाबोननो बायफिनगोन गंसे बिल्डिं बानायोबा गाबोननो गाज्रि माने मोनसे हालोद फैगोन माने बेबायदि लामा दालां बिल्डिं न'फ्रा टेम्परारि बेसादफ्रा नाथाय मानसिखौ जुदि सोलोंथाइ होयोबा सासे व्यक्तिखौ जुदि मानसि बानायोबा बे समाजा सोलायैनि खोथायानो गैया बेनिखायनो बे प्रमद बर' सार बिथांनि जेनाखि थांखि मानसिखौ बानायनाय मानब सम्पद दानाय सुबुं दोहोनखौ दानाय आरो बे सुबुं दोहोनखौ दानायनि गेजेरजोंनो बर' समाजा सोलायलांगोन बर' समाजा सोलायनाय लोगो लोगो जोङो माने जे गथाय बिटिआरनि जेनाखि महर मुस्रि बे मोजां जालांगोन मानोना जों नुयो माबानि खोथा लेट द 100 फ्लावार्स ब्लुम माबानि खोथा मावसिटुंनि मावसिटुङा होनदों 100 जनखौल' बे बानायदों 100 जनखौ लेट द 100 फ्लावार्स ब्लुम माने 100 जनखौ ओरैबायदि मोजां बानायबाय बेखौ हगार हरबाय बे 100 जनानो मावै माल्टिप्लाइ जालांनानै सारा दानि जेनाखि मडार्न चाइना बेखौ दानो हादोंना दिनै जोंनि बिटिआर हालामा एथ' माने एरेन्जमेन्ट दं बाहाय मानो हाया दिनै थांनाय बोसोरब्रैयावनो जिबायदि मावदों फैबाय थानाय समाव मावलांबावनो मोनोबा साबसिन जागोन नङा होमबा बेबायदि एथ' मोजां आंथ' बिराद माने लुबैयो आरोखि बेबायदि मोजां जेरै जोथोन स्कलारशिप माबा माबि जोंथ' माने ओरैबायदि फरायबाय खुनुरुखुम मानज्रं फरायबोनायसो जोङो टिपकाइनिफ्राय सापटग्रामसिम आं हायार सेकेन्डारि बेखौ थाबायनानै फरायगोन आं थाबायबोयोमोन देर घन्टा लाखायो बे साइथिं थाबायनानै फैगासेयावनो टिपकाइ टु सापटग्राम 1.5 घन्टा लायो फैगासेयाव ओमफ्राय थांबावदो नों बे जुन आगस्ट'आव बेबायदि गोलोमनायाव क्लास लायदो ओमफ्राय मोनाबिलियाव खौदै बासिया मन' मोनाबिलियाव नोङो ट्रेनजों थांदो दुब्रि ट्रेनजों नायनो बेबायदि बेनिखायनो बिराद माने आं थारमाने फरायथारगोन होननानै साननाय नांगौबा महात्मा गान्धीनि सिगां डु अर डाइ फरायगोन जेरैबाबो फरायनानैसो नागारगोन दा बेबायदिनो
उफुरबालानि आसिबादा जायनि थाखाय बे फिथाइखौ मोननो हादों नैबे पजिसनाव फैबाय आं बिएडबो कमप्लिट खालामदों बिएनि उनावनो साख्रिखौनो मोना बिएडखौ पास खालामबाय आं बाहायबो साख्रि मोना आरो एमए खालामबाय आरो एमफिल खालामबाय नै बे एमफिल खालामनानैसो मोनफैबाय आरोखि 2010 आंथ' मावला होननानै सानदोंमोन साख्रिखौ मावाबाबो जायो खारन फेल'शिपआनो गिलु बालु एब्रडाव थां बोसोरावनो 80 लाख होयो कानाडा बायदियाव नों एब्रडाव बोसोरावनो 80 लाखसनि मोर देन 80 लाख होयो नङा होमबा नोंथां कानाडायाव हाइस होयो बिनि उनाव नों साउथ करियाव मोनगोन ओरैबायदि फैसा होयो खालि खामानिल' मावनांगौ आं नायखाबायमोन आं माने बादलंला बादखानसैसोमोन डाइरेक्ट माने ओरैबायदि फैसा होखायो खालि खामानिल' मावनांगौ लिरनांगौ फरायनांगौ आरो लिरनाय फरायनायखौनो ओरैबायदि मोजां मोनो आं नैबे समाव नोंथांनियाव फैलायबाय जे जा बिथाङा जेरैबायदि बुंबाय सिगांफोरनि जिखिनि स्कुल लामानि जिखिनि जानथाय जिखिनि डिसिप्लिन थानाय आरो दानि स्कुल गुदि फरायसालि गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि बेफोरनि सुबिदाफोरखौ आथिखालनि सरकारफोरा माबायदि होदों आच्छा आवगायनिखौ जुदि बिजिरनानै नायोबाथ' लासै जौगाबोनाय नालाय दा ओरैबायदि नुबाय दानि सरकारा बिराद जुजिदों स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो जुजिदों आरो सेन्ट्रेलनिफ्राय जा मोनबोयो बेफोरजोंबो जुदि थोआ बेनिखायनो गावनिफ्रायबो हानायखिनि डिपार्टमेन्टनिफ्राय मावदों दा बिनि गेजेराव माखासे डेटा बेखौनो बुंनो हास्थायदों दिनैनि थारिखआवहाय मोननै बिभागखौ आं बुंनो हास्थायदों मोनसेया जाहैबाय गोदान स्कुल बिल्डिंफोरनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनाय सेंसन खालामनाय आरो मोनसेया जाहैबाय रिनोभेसन माने थाखानायखौनो एसे फोसाबनाय बेखौ जुदि नायोबा अकल इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय दासिमावहाय 375 गोदान स्कुल बिल्डिं सेंसन खालामनाय जाहैबाय ओमफ्राय गासै 820 बियो रिनोभेसन खालामजानाय जाबाय गासै जोंनि बिटिआर आवहाय 5,000निबो एसे बारा 5,000 प्लास स्कुल दङ जोंनियाव कलेजआ गासै प्रभिन्सियेलाइज कलेजआ जोंनाव 33 दङ जुदि भेन्सारखौ लाफायोबा गासै जोंनाव माबा दङ 47था दङ 47था दङ दा बे गासै डेटाखौ लायोबा बिनि गेजेराव दासिमावहाय 800 सामथिंआ मावजानाय जाहैबाय आरो स' बिनि गेजेराव बेखौनो सोदेरनो हास्थायबावदों गोबां रोखोमनि सापर्ट होनो थाखाय दानि सरकारा रेडि जेरावनो एसे खंख्ला जादों जोंनि मानसिया मोनहैस'वा जादों बेहायनो माने हेफाजाब होनो सेस्था खालामदों फर एग्जाम्पल दहाय जोंना सारा मिहिर सारा बुंनाय बादिनो पिएइचडि खालामनायाव बिराद फैसा मोनो नोंबो मोनोबो मोना नङा गोबां दङ खिन्थु कम्पिटिसनाबो बिराद हाइ नालाय गोजौ लेभेलनि जेन'बा प्रधान मन्त्रि स्कलारशिप प्राइम मिनिस्टार स्कलारशिप दङ बेथ' 75,000 पार मान्थ मोनो आरो खिन्थु बेयाव मोननांगौबाबो ओरैबायदि टाफ कम्पिटिसन ओमफ्राय बियो पियर इन्जिनियारफोरनि थाखाय बांसिन आरो पियर साइन्सनि थाखाय बांसिन स' बिदियाव जोंनि माखासेफ्रा मोनहैयाब्ला अल इन्डिया सिटआबो खम जायो नालाय ओमफ्राय कलेजआबो बारा नालाय दा बिनिखायनो ओरैबायदिबो खालामबावदों जोंना दानि सरकारा प्रमद सारनि नाजानायावनो जोङो पिएइचडियावबो होगादिनि खारन आवगायनि सरकाराबो पिएइचडियाव एसे स्कलारशिप होयो नालाय वान टाइम होयोमोन नालाय दानिया मा खालामबाय आवगायनिया 1 लाख होयोमोन वान टाइम दे खेबसेल' होयोमोन दानि सरकारा मा खालामगारबाय वान टाइमाव मा जानो फार्स्ट एक्सपिरियेन्सखौ जोङो नायबाय माने बे 1 लाख फैसायाथ' जेन'बा जायै माबा माबि बायनायावनो लेखा थेखा बायनायावनो जोबहैखागोन ना नेक्स्ट इयाराव मा खालामगोन बेलाय मिनिमाम पिएइचडिया बोसोरथाम जायो नालाय बेनिखायनो प्रमद सारनि नाजानायाव नै दानि सरकाराव मा खालामबाय जोङो डक्टर बासिराम बर' डक्टरेट फेल'शिप डिजाइन खालामनि बेखौ डिजाइन खालामनानै नैबे 2025-26 फाइनान्सियेल इयारावहाय गासै 50था स्लट 50 जन पिएइचडि स्कलारफोरनो माने स्कलारशिप फेल'शिप होनाय जागोन डक्टर बासिरामनि नामावहाय दा बेखौबो अलरेडि 50 जन होनांगौआव जों 50 जन केन्डिडेटखौ मोनखादोंमोन खिन्थु रिजाल्ट होखांनायनि उनाव जोङो नुबाय मा बे 50 जननि गेजेराव 7 जना नेशनेल फेल'शिप फर शेड्युल ट्राइबनियाव सेलेक्ट जाहैगारबाय बेयाव सेलेक्ट जानायखाय अट'मेटिकेलि बे 7 जना गावसोरनो उइथड्र खालामनानै थांनानै दासिमाव 43 जना बे डक्टर बासिरामनि स्कलारशिपखौ मोनदों गासै माबायावहाय 6 मान्थलि होयो 6 दानजों खेबसे होयो आरो बोसोराव खेबनै होयो 2 टाइम जाहाथे खामानि मावनाया साबसिन जायो होननानै होमब्ला 6 दानावहाय गासै 90,000 बोसोरसेयाव 180,000 होमब्ला बियो राफलि मासाव गोग्लैयो
15,000 गोग्लैयो मासे मास 15,000 गोग्लैनाय जाहैयो आरोखि स' बेबायदि हिसाबावहाय बोसोरनि थाखाय गेरेन्टि जुदि बिनि खामानिया बोसोरयाव मोजां डेभेलप जायोब्ला बे बोसोरसे थाहैबावनायखौबो आरो होबावगोन एक्सटेन्डेबल होननानै गासै बोसोरथामनि होदों आरोखि स' बेबायदिबो स्कलारशिप डिजाइन खालामनाय जादों आरो आं दहाय एसे थालांदों बेखौ सरजाबफानो हास्थायबाय दे कचिंखौथ' होबाय UPSCनि थाखाय APSCनि थाखाय ओमफ्राय मेडिकेलनि थाखाय इन्जिनियारनि थाखाय बाखिफ्रालाय मा खालामनो गोबाङानो जेनेरेल BA पास जानानै थाबाय गोबाङानो BSc पास जानानै थाबाय गोबाङानो BCom पास जानानै थाबाय दा बिसोरहाबोथ' साख्रि नांगौ जिबनाव गभर्नमेन्टनि साख्रि प्राइभेटनि साख्रि बेफोरबायदि साख्रिखौ लानो थाखाय आजिखालि एग्जाम लिराबानो मोना नालाय दा एग्जामाबोथ' बिराद हाइ कम्पिटिसनसै दानिया दा बे हाइ कम्पिटिसनाव जोंनि बर' गथ'फोरखौ बा BTR हालामनि गोरिब गुन्द्राफोरनि गथ'फोर जायफ्रा BA पास MA पास जानानै दङ जेनेरेल BA MA पास जानानै दङ बिसोरबो जाहाथे कम्पिटिटिभ एग्जामाव मोजाङै लिरनानै फरिखाखौ होनानै साख्रि लाहैनो हाथों होननानै बड'लेण्ड इयुथ इमप्लयमेन्ट मिशन मोनसे फ्लेक्सि प्रग्राम डिजाइन खालामनाय दा बिनि गेजेराव मोनफ्रोमबो BTR डिस्ट्रिक्टआव मोनबा कलेजखौ बासिना लानाय जाहैबाय तामुलपुर डिस्ट्रिक्टआव मोनबा कलेज थायिखाय मोननै हायार कलेजखौ लाफानाय जादों दा बे मोनबा कलेजाव सारनि कलेजाबो मोनसे गोलैना दं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जनता कलेज बे कलेजाबो मोनसे नडेल कलेज जाफाबाय हिसाबै दा बाहायबो उइकेन्ड कचिं माने सुनिबार रबिबार प्रत्येक सप्तायाव कचिं होगोन मानि थाखाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड जबनि थाखाय जाहाथे BA पास BA पासनिल' खोथा गैला सोरबा मेट्रिक पास PO पासआबो जुदि बेबायदि कम्पिटिटिभ एग्जामाव जुदि थांनो गोसोब्ला बिसोरो फैनानै बाहाय कचिं लाफैनो हायो आरो बे प्रत्येक माबायावहाय कलेज आइडेन्टिफाइड कलेजावहाय सासे नडेल टिचार दोननानै जादों आरो दाख्लै बावैसो आरो ओरैबायदि साननानै मोनबावबाय प्रमद सारा गावनो बुजिबाय थिग আছে 25टा कलेज दङ गासै 25टा कलेज आरो जोंनि गासै बे मोनबा डिस्ट्रिक्टआव गासै 35 लाख दङ ना 35 लाख जोंनाव जनसंख्या दङ बे 35 लाख जनसंख्याखौ जुदि सापर्ट खालामथारनोबा बे 25 कलेजआथ' थोआना बेनिखायनो बिथांनि दैदेननायावनो आरो मा सानखांबावबाय दासिमाव जोंनि BTR हालामावहाय 420 BCDC दङ दा बे 420 BCDCनि गेजेराव 204 नलेज सेन्टारखौ दाजेननाय जाबाय बानायजेननाय जाबाय नलेज सेन्टार दा फैबाय थानाय सरकाराव बे थालांनायखौबो लुफुंनाय जागोन अब्ला 420 BCDCआवबो BCDCनि गेजेराव जे नलेज सेन्टार बिनेश्वर ब्रह्म नलेज सेन्टार जेखौ दाफुंनाय जाबाय बेहाय कचिं सेन्टार खुलिनाय जागोन मोनफ्रोमबो BCDCआव जोंनि गथ'फ्रा कचिं मोनगोन मा रोखोमनि कचिं नांगौ बेबायदि कचिंखौ होनाय जागोन बेनिखायनो बर' गथ'फ्रा ओरैबायदि हाबा मुवा जानो नाङा फरायनानैबो साख्रि मोनालै लाब गैया नैबेखौ साननो नाङा फरायनानैबो खामानि जाहैयालै बेखौ साननो नाङा नोङो सरकारनि साख्रिखौथ' थोजासे मोननाय नङा एभेलेबेलबो नङा नालाय नाथाय नोंहा प्राइभेटआवबोथ' मावनो थाखाय रोंगौथि थानाय दङ ना बेनिखायनो बेहाय कम्पिटिसन खालामनो थाखायबो दिनैनि थारिखआव नैबे सरकारा बेबायदि टारगेटखौ लानाय जादों आरोखि आरो दानिया साइन्सनि सोलोंथायावबो जौगाहोनो होननानै टारगेट लाबावबाय जोंनाव मा जादों आं बेजोंनो सरजाबनो हास्थायबाय सुपार 50आव जे इन्जिनियारिं दङ बाहाय जोङो मानो 50टाखौनो फिलआप खालामनो हाया ओंथिया जाहैबाय समग्र जोंनि बे BTR हालामावहाय साइन्स स्ट्रिमनि हाई सेकेन्डारिया बहुत खम सानखोआ आरो मानि थाखाय सानखोआ खम फरायग्रायाबो खम बेनिखायनो सोलोंथाइ मावखुलियाबो खम आरो जोंनियाव मा जायो जोंनि BTR हालामल' नङा आसामावनो जोङो नुदों मा स्टाडि खालामनानै आंबो स्पेसियलिस्ट एजुकेसन हिसाबै आं बेखौनो मोन्दों स्टाडि खालामनानै जोंनि गथ'फ्रा अंखखौ साइन्सखौ गियो बिगियानखौ गियो जोंनाव मोनसे गिनाय दङ आरोखि दे मेथ्स फबिया बे मेथ्सखौ मारै मेथ्स बारग'बानो जाथारबाय जोंना बिदि जायो आरो नांगौबा बेखौ जेन 10th डिभिजनाव पास जायोबाबो आं आर्ट्स फरायनानै BA पास खालामहैगोन बेहा जोंहा ड्रिमा थाखाथारो खिन्थु आङो साइन्स फरायहैगोन इन्जिनियार फरायहैगोन होननाया एसे खम जायो नालाय दा बिनिखायनो बे सानखोखौ बारायहोनो थाखाय साइन्स बड'लेण्ड साइन्स एजुकेसन प्रग्राम बेखौबो डिजाइन खालामनाय जादों बेयाव मा खालामनाय जायो 300 जन गभर्नमेन्ट साइन्स एन्ड मेथामेटिक्स मास्टारफोरखौ बेंगलरनि मोनसे एजेन्सियाव लांनानै आगस्टा इन्टारनेशनेल फाउन्डेसननि एजेन्सियाव लांनानै बिसोरनो आखाइजों अंखखौ मारै बानाय जायो आखाइजों साइन्सनि न'खौ मारै लुजायो सिभिल इन्जिनियारिंखौ आखाइजों बानायनानै मारै खालामनो हायो बुजिहोनो हायो हेन्ड्स अन लार्निं दे कन्स्ट्राक्टिभिजम होनना बुङो इंलिसाव नै बेबायदिखौ जोंनि 300 जन मास्टारफोरखौ फोरोंहैबाय आरो बिसोर ट्रेनिं होबाय सप्तासेनि ट्रेनिं होबाय बिसोरखौ थांनाय फैनाय गासैबो सरकारानो बानदों लाबोफिनदों ओमफ्राय दा बिसोरो मोनसे साइन्स किट्स बक्स मोनबोदों आरोखि न'खौ लुयोबा गाजोलजों मारै लुजायो बेफोरखौ फोरोंदों दा बिसोरो गाव गावनि स्कुलाव फैफिननानै बेखौ फोरोंगासिनो दं आरो गासै 9टा मबाइल साइन्स लेबबो दङ आरो गासै जों 18टा साइन्स लेब अन बाइक
बाइकआवबो साइन्स थायो आरो लेब बिसोरो बाइकजों थांनानै स्कुलाव थांनानै साइन्सखौ फोरोंहैयो जोंनि थाखानाय मास्टारफ्रा जथेस्थ' सम होजोबनो हायिखाय आरो साइन्स मास्टार अंक मास्टारफ्रा जोंना सानखोआ खम जानायखाय नैबे आगस्त्य इन्टारनेशनेल फाउन्डेसनजों टाइ आप खालामनानै दानि सोलिफुबाय बिटिआर सरकारा नैबे साइन्सनि सोलोंथायावबो आगबारि होदों जौगाहोदों आरो गथ'फ्रा इजि जादों बेजों लोगोसे आरो मा खालामबावबाय मानो जोङो साइन्सआवल' बेबायदि जेनेरेलाव थाबथानो जोङो स्पेसखौबो बुजिनि मानसिफ्रा अख्राङाव थांबाय ना अखाफोराव थांबाय मार्सआव थांबाय गोजान थांबाय जों बर'फ्रा मानो थांनो हाया ना दे जों बयबो आवगायहोनि बिनिखायनो प्रमद सारनि नाजानायावनो स्पेस लेबनि मोनसे कनसेप्टखौ लाबोनानै दिनैनि थारिखआव बिटिआर हालामाव गासै 15टा हाई सेकेन्डारि स्कुलाव स्पेस लेबा गायसनजानो थांगासिनो दं गंब्रैया अलरेडि इनागुरेट जाखाबाय नैबे मासनि 15 थारिखसोनि गेजेरावनो थालांनाय बे 11टा स्पेस लेबाबो सम्पूर्ण इनागुरेट जाजोबगोन आरो ट्रेनिं होनानै बेयावनि गथ'फोरखौ ओरैबायदि फोरोंगोन रकेटआ मारै बिरो ड्रनखौ माबोरै बानायो ड्रनआ मारै बिरो ड्रनजों मारै केमेरा खेबजायो गोजाननि बुस्थुखौ माबोरै बायनोकुलारजों नाहरो बे बुस्थुफ्रा गासैबो बाहाय दंखाजोबो आरो स' हिस्ट्रियावनो नर्थ इस्टआव स्कुलाव स्पेस लेब होननाय गैफेरामोन जोंनि बिटिआरावनो फार्स्ट जाफेरदों बिअमेका स्पेस एकाडेमिजों टाइ आप खालामनानै बिटिआर सरकार दानि सोलिफुबाय थानाया नैबे आसनिफोरखौ लाबोदों आरो स्पेस लेबखौ लाबोदों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो मोनब्रै स्पेस लेब दंसै दायो जोंनि बिटिआरावहाय स' बिनि गेजेरजोंबो स्पेसनि साइन्स इडुकेसनखौ होनो हानाय जादों आरो दानिया मा नुहुरबाय खारन जोंनि बे बड'लेण्ड हालामा जाहैबाय गोबाव सम संग्रांजों फैनाय नालाय संग्रांजों फैनाय हिसाबै सोरनिबा न'खराव बिफा गोमाजाबाय सोरबा बिमा गोमाजाबाय सोरबा बिदा गोमाजाबाय दा बिनि माखासे ट्रमाफोर दङ दा बे ट्रमाफोरखौ खारहोनानै मोजां फरायनायाव गावखौ माने थुलुंगा होलांनो थाखाय काउन्सिलिंबो नांगौ गथ'फोरनो ना आवगायनि समाव सारनि समाव आंनि समाव मास्टारफ्रा बुङोमोन फराय मोखास्थ' ला फरिखा पास साख्रि ला संसार जा बिदि फोरोङोमोन ना दिनैनि थारिखआ बिदि नङा नोङो गोरों जा जोंनाव कलेजाव प्रफेसारफोरखौ सोहैनो हायामोन कलेजाव प्रफेसारखौ लोगो मोनामोन एकदम बैसाङाव थाव लेक्सार होबाय ब्लड रायलायनो होनबा गाबोन रायलाय बेहाय फै बिदिसो दा डिपार्टमेन्टआव लोगो हमै थिगसे रायनासो हरखायो जों टिचारजों मास्टारजों टिचारजों स्टुडेन्टजों ना जोङो खाथि सोमोन्दो गैयामोन बिराद एसे डिस्टेन्स गेपमोन आरो दिनैनि थारिखआव खिन्थु क्ल'ज माने टिचार स्टुडेन्ट एस ए फ्रेन्ड फिलसफार गाइड होननायखौ दा नैबे बुस्थुखौनो खालामनो थाखाय दानि सोलिफुबाय सरकारा मा खालामबाय गासै 1184 हाई सेकेन्डारि आरो बेसेबां डिग्री कलेज आरो हाई स्कुल बेखौ बिटिआराव जेसेबां दं ज' खालामनानै मा खालामबाय मोनफ्रोमबो कलेज हाई सेकेन्डारि हाई स्कुलावहाय सासे नोडेल काउन्सिलर गायसनबाय दा बे नोडेल काउन्सिलरफोरनि खामानिया मा जाहैबाय बेयावनि फरायनाय गथ'फोरनो भबिष्यताव माखौ फरायलांनांगौ नोङो अंक'आव मोजांबा नोङो मा फरायहैनांगौ नोङो लिरनायाव मोजांबा नोङो बर' एम आइ लानानै नों माबायदि फरायहैनांगौ मा जाहैनांगौ नोङो सासे राइटार जानानैबो गावनि थांना थानायखौ खालामहैनो हागोन ना नोङो इंलिश अनार्स लानानै नोङो मोजां स्क्रिप्ट राइटार जाहैनो हागोन नोङो सासे पइट्रि जाहैनो हागोन नैबेफोरखौ माबोरै खालामगोन आरो नोङो मोजां सासे इन्जिनियार जाहैनोब्ला माबायदि फरायलांनांगोन नैबेफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बे 1184 अनुस्थानाव सासे नोडेल टिचार्सफोर दङ दा बेयाव काउन्सिलिंखौ होयो आरो बिटिआर सरकारनिफ्राय सापर्ट होनाय जायो आरो मा खालामबावबाय बे स्कुलखौ जेसेबां दङ बे स्कुलखौ एसे साबसिन डेभेलप खालामनो होननानै जोंनि बिटिआर ओनसोलनि सिआरसिफोर स्कुल क्लास्टारफोरखौ नायग्रा सिआरसिफ्रा मोनसे रियेलाइज जाबाय मा जोंनोथ' एक्सट्रा ट्रेनिंबो होआ सापर्टबो होआ प्रमद सारखौ एप्रोच खालामनायाव प्रमद सारा बुंबाय मा बिटिआराव फर द फार्स्ट टाइम जोङो नोंसोरनो सापर्ट होगोन मा होगोन नोंसोरो जाहाथे नोंसोरनि सार्भिसाव मोजां होनो हानाय बायदि स्कुल डेभेलपमेन्टनि थाखाय मोजां खामानि मावनो हानाय बायदि नोंसोरनो गंसे लेपटप गंसे प्रिन्टार आङो सरकारनि फान्डनिफ्राय होगोन होननानै थिरांथा लानानै साफ्रोमबो बिटिआरनि ओनसोलाव थानाय सिआरसिफ्रा गंसे लेपटप गंसे प्रिन्टार मोनखांबाय बेखौ लानानै बिथांमोना मोजां डकुमेन्टेसननि खामानि मावनानै दिनै गावसिनि ट्रेनिं होबायनायाव स्कुल दैदेननायाव खामानि मावनो हादों आरो बेबायदिबो खामानि मावबोदों स' दिनैनि गेजेराव बुंनो थाङोबा इडुकेसननि सायाव सोलिफुबाय थानाय सरकारा बहुत गुरुत्व होदों गुरुत्व होनायखाय लासैनो स्कुलनि अबस्थायाबो साबसिन जाबोदों स्कुलनि बे थिं बाङा फुटाफ्राबो साबसिन जाबोदों स्कुलफ्राबो मोजां कालार होजाबोदों आरो मास्टारफोरनि सानखोआ जेराव बिराद खम जानानै दङ बिनि सानखोआबो बारायबोदों मारै बारायदों होननानै बुंब्ला बाहायनो बुंनो हास्थायबाय एपइन्टमेन्टबो जाबाय दानि एपइन्टमेन्टआव मा जादों
थांनाय बे सारि बोसोर सरकाराव डिसेम्बर 15 तारिख फैयोबा 5 बोसोर फरायसालिनि सोलिबोनाय सरकारा दासिमाव सारि बोसोराथ' कमप्लिट जाखाबाय बे सारि बोसोरनि गेजेराव एलपि स्कुलाव गासै 3,000 जननो एपइन्टमेन्ट होखांबाय 3,000 मास्टारफोरनो एपइन्टमेन्ट होखांबाय औ दासिमाव बे बर्ड मिडियाम नामा औ बर्ड मिडियाम औ ओमफ्राय एमइ स्कुलाव गासै 1,055 जननो होबाय हाई स्कुलाव गासै 2,056 जननो होबाय हायार सेकेन्डारि स्कुलाव 228 नो होबाय डिग्री कलेजाव 179 जननो होबाय आरो नै बे मासावनो होनो थांबावगासिनो दं 1,157 जननो होनो थांगासिनो दं नैबे होनो थांबावनायखौ जुदि प्लास खालामोब्ला दासिमाव एसेबां जाहैगोन 7,670 जननो हाइएस्ट मास्टारफोरनो साख्रि होनाय जागोन आरोखि 7,000 औ 7,670 जननो दासिमाव 6,513 जननो होखाबाय 1,157 जननो होनो बाखि बे मासावनो हैगोन बेबो जानो थांगासिनो दं दा 10-15 जननि गेजेरावनो थारिखनि गेजेरावनो बे जाहैगोन आरोखि अब्ला बयनिख्रुइ एडुकेशन डिपार्टमेन्टआव साख्रियाबो बांसिन मोनदों आरो डेभेलपमेन्टनि खामानियाबो जादों आरोखि दा बेखौ नायोब्ला आं बेखौनो बुंनो थांगोन जायफ्रा बे रादाबखौ नायगोन फंबायमोन नानिमोन आरो मानाव गेदेर बिमा बिफाफोर औ आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो हास्थायदों फरायनायाव जोंहा गैखाया न'खराव गोरों गैया होननानै बाहाबा जानो नाङा बर' समाजाव फोरोंगिरिबो दंसै काउन्सिलरबो दंसै सरकारनि गेजेराव सापर्ट होग्राबो दंसै जोंनि सुपार 50 आव अकल कचिं सेन्टारजों टाइ आप खालामनानै कचिंल' होआ सुपार 50 नि गेजेरजों जोङो मा खालामो मेन्टरिंबो खालामो बिटिसि निफ्राय थानानै जोङो दिल्लीयाव कचिं थाहैनाय गथ'फोरखौ जोङो बेनिफ्रायबो मेन्टर खालामहरो माबा मोनसे मेन्टेलि सापर्ट नांगौ जायोब्ला जों बेनिफ्रायनो गाइड खालामहरो माबा मोनसे फिजिकेलि प्रब्लेम जायोब्लाबो जों बेनिफ्रायनो सापर्ट खालामहरो बिहारनि मानसिफ्रा थांनानै बाहाय गावसोर खस्थ'जोंसो फरायहैयो सार दै खिन्थु जोंनि गथ'फ्रा लोमजादों होनना बुङोब्लानो जोङो हस्टेल वार्डेनखौ डाइरेक्ट बुंहरो गोख्रै एक्सन ला डाक्टार लाबो हस्टेलाव लाबोनानै फोरोंलायो माबा इस्लारि नोंथां आं मोनसे जिनिसखौ मोजां मोनदों दानि जे सरकार जे प्रमद बर' दैदेननाय सरकाराव जे सोलोंथाइखौ लानानैनो गिलुबालु आं मोनसे माने माबा प्रग्रामखौ गोसोखाङो आंबो निजे बे कमिटियाव दंमोन स्कुल एडप्शन प्रग्राम स्कुल एडप्शन प्रग्रामा ओरैबायदि मोनसे नाम मात्र प्रग्राम नङा बेयो मोनसे एवारनेस टाइप बियो खारन माने एवारनेसआ ओरैबायदि जायो जे मानसिफोरनो एवार जानांगौ सांग्रां जानांगौ दा एभ्रि टिचार एभ्रि गार्जेन एभ्रि स्टुडेन्ट बे एडप्शनजों सोमोन्दो थानाय गोबां मेल मिटिं दा बयबो सांग्रां जाबाय बिनि सायाव सोलोंथाइखौ जोंनो थारैनो नांमारगौ होननानै दा स्कुल एडप्शन प्रग्रामा जोंना थांनाय जे चिफ सारनि दैदेननायावनो आं नुनो मोनदों जे आं बेहाय उदालगुरि ओमफ्राय बाक्सा इभेन चिरां इभेन क'क्राझार फ्राय गासिबावबो आं मिटिंखौ गानो मोनदों दा बयबो इभेन आंबोथ' एडप्ट खालामदों गंसे स्कुलखौ आंबो एडप्ट खालामदों गासै बाहाय गोबां माने इन्जिनियार प्रफेसार जायफोरनाखि पशु कम्पाउन्डार पशु डाक्टार जायफोरनाखि समाजजों लोब्बा गैया बिसोरबो बे स्कुलफोरखौ एडप्ट खालामदों सोलोंथाइनि फारसे सोलोंथाइखौ जाहाथे मोजां खालामनो हायो बेनि फारसे जोंनि बिटिआरनि चिफ मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा बेखौ पदक्षेप लादों आखायाव लादों आरो दिनै बे सांग्रां जानाय लोगो लोगो दिनै एसे गाबोन एसे बयबो बिनि सायाव खामानि मावगोन आरो सरकारनि दायित्वआ जाहैबाय पलिसि खालामनाय मेइन जिनिसा सरकारा मोजांबासो रायजो राजाया लाब खालामनो हायो मुलाम्फा जायो दिनै सरकारा पलिसि लादों थांखि लादों माने हाबाफारिखौ मावफुंदों रायजोआ लाब जादों आं बे एडप्शननि गेजेरजों सोलोंथाइ बिथिङाव बिसेसके लाब जादों होननानै आं सानदों आरो निश्चय जादों बे एवार जाबाय बयबो आरो सरकारा बेफोरबायदि दायित्व लानानै बुंनांगौ सरकारा माबायदि मावनांगौ जे रावबो फांसे बिफां दाननो मोना गाबोन दाननाय नङा हाग्राया आरामसे जागोनलाय थिग सोलोंथाइयाबो दिनै बे रोखोम जानो थांगासिनो दं मोजां जानो थांगासिनो सरकारा पलिसि लादों दा पलिसि गैया माने खामानि गैया सरकारा बेखायनो होनदों प्लेट'आबो बेखायनो बुंदोंमोन स्टेटआव जे राजाया मोजां जानांगौ बहाय इनाय अनागारिया होमबानो रायजो राजाया इनाय अनागारिनिफ्राय उदां जागोन माने गोजोना फैगोन रायजोनि राजानि बे गामिनि समाजनि गासैबो मानसिखौ रैखाथि होनाया माने सरकारा दायित्व नालाय दा सरकारा पलिसि लानांगौ आगोलाव जे ग्रिक जे जों मिथिगौ ना प्लेट'नि खोथा सिटि स्टेट माने नागरिकफ्रा बोरै जानांगौ राजाया बोरै जानांगौ दा सरकारा मेन
दिनैनि सरकारा जिहेतु सोलोंथायाव बिराद खामानि मावबाय जेरै इन्जिनियार मेडिकेल नङा होमबा स्कुल एडप्शननि गेजेरजों आरो इभेन कचिंनि गेजेरजों नङा होमबा बायदि बायदि कचिंनि गेजेरजों स्कलारशिपनि गेजेरजों स्पेस लेबनि गेजेरजों माने बिल्डिं लुनायनि गेजेरजों मा नङा होमबा बिल्डिं लामा दालां गासिबो जा हायो खिन्थु मानसिखौ जे बानायनो जेसेबां थाखा खरस खालामदों बांसिन खालामदोंना जेरै एपइन्टमेन्ट थांबाय जेरै कचिं लानो दिल्लीयाव थांबाय दा बेफोरबायदि जेनाखि जोंनि बिटिआर हालामाव बेफोरबायदि जेनाखि पलिसि लानाया खोब माने गनायथाव जादों बाख्नायथाव जादों आरो फैबाय थानाय समाव बेजों बर' रायजो राजाया लाब जागोन बे रोखा एडप्शनाव आं जास्ट फंनैसो देरनो हास्थायगोन जुदि सम मोनोब्ला माने एडप्शनाव आं बेखौनो खावलायनो हास्थायगोन रायजो राजाफोरखौबो जायफ्रा नायगिरिफोर एडप्शननि मोनसे उद्देश्यआ ओरैबायदिबोमोन माने अनारशिप खालामनाय माने मालिक खालामफानाय जोंहा बर' समाजाव मोनसे नियम दङ स्कुलखौ गभर्नमेन्टआ प्रभिन्सियेलाइज खालामना होयिनियावहाय रायजो राजानो स्कुलखौ लुनानै होयो जेब्लासिमाव गभर्नमेन्टआ लाया अब्लासिमाव पाब्लिकफ्रा गामियारिफ्रा लुफुंनानै होयो गाव गावनो दायथ' लायो गामिनि मानसिफ्रानो गामिनि मानसिफ्रा लायो न' लुगोन औ इभेन मास्टारफोरनोबो थांनानै थानायनि एसे एनै सापर्टसो होलायबावोमोन आरोखि खिन्थु मोनसे ओरैबायदि हुदा जोंनावबो जाफैगारबाय दानिया जेब्लानो सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामनो ओइदिनिफ्रायनो बे रायजोफ्रा जालदाब गारनानै होयो जोंनि नोंखालालै जाहैबाय आरोखि औ जोंनि नोंखाला नालाय थाङै थुङै दाना बे स्कुलाव माबा मोनसे लेथ्रा जायोबाबो मोसौफोर खिना दोनहैबाबो हाग्रा दुबाबो सरखारनिसो होननानै जोंनि मानसिफ्रा बेखौ दायथ'खौ लाला दा बिनिखायनो प्रमद सारा मा सानखांबाय मा जाय अनुष्ठानखौ जोंनो गायसनदोंमोन बे अनुष्ठानखौ जोंनि होनना साननानै लाखिनांगोन खारन बे स्कुलाव नोंथांनि गथ' गथायानो फरायो नोंथांनि बिदा फंबायफ्रानो बा बिब' बिनानावानो मास्टार मिस्ट्रेस मावनानै जानानै दङ नङा होमबा दा बिनिखायनो ओरैबायदि सरकारनो होनाय लोगो लोगो सरकारा मालिक खिन्थु सासे मालिक गैया बायदि जायो आरोखि सरकारालाय माना हमना लादो बे इलेक्ट्रिसिटियाव माबा मोनसे प्रब्लेम जानानै स्कुलनि फांखायानो क्लासरुमावहाय बन्द' जानानै थाबायनो बे फांखाखौ बानायनो थाखायबो सरकारनाव बियोबा फाइल प्रसेस खालामनायावनो 6-7 मासबो नांनो हागौ बियो खारन बियो डाइरेक्ट बुंनो हाया मास्टारा सासे बिअ अफिसारनाव बियो डाइरेक्ट बिनोबो हाया बिअआबो बुंगोन प्रसेसजों थांगौ मानि दैलां बोथोरानो जोबलायलायगोन दा बिनिखायनो सासे एडप्टरा गोसो जायोबा अननायजोंनो हारिखौ अननायजों स्कुलखौ अननायजों बे फांखा गंसेखौ गावनो गिदिंहोनो हायो नङा होमबा औ सा बेखौ साननानै आरो आजिखालि न'खराव मोजांनो गोरों बे न'खर मोजांफोराव लेखा गोरों फिसाफोर बुहुद दंसोगारसै बिसोरो गरम बन्दफ्राव गोजां बोथोरफ्राव गावनि न'आव ओरैनो फैयो ना न'आव थाफैयो बैसागुफ्राव फैयो नाथायबा बिसोरो न'आव थानानै मालाबा मा खालामनानै थानो बरिं जायो बे समफोरावहाय बे खाथिनि गावनि गामिनि स्कुलफ्राव थांनानै एवारनेसफोर बायदि जुदि बे गथ'फोरजों रायलायहैयोबा मास्टारफोरजों रायलायनानै बाहाय साननैसो क्लास लाना होयोबा गथ'फ्रा ओरैबायदि थुलुंगानाय मोनगोन नङा होमबा आंबो बिथां बायदि जाथारगोन बे आदा बायदि आंबो जागोन बे आब' बायदि आंबो जागोन दा बिनिखायनो एडप्शननि मिनिङा मा जादोंमोन मा अनारशिप क्रिएट खालामनाय कमिउनिटिखौनो मोनसे मालिक खालामफिननो हानाय खांनाय बर'निबा खांनाय होनो नालाय स्कुलखौ खांफिन होनि जोंनो खांखादोंमोन आरो समाजानो खांफिननि जोथोन लाफिननि बेथनखौ जों होनाङा सरकारा होबाय थाथों स्कुल बिल्डिंआ जुदि बायफ्रुयोबा गोदान सरकारानो बानायना होफैथों खिन्थु एसे एनैखौ जोंनो होदलायनि मावदलायनि होननानै बे बड'लेण्ड एडप्शन प्रग्रामखौ डिजाइन खालामनाय जादों आरोखि दा बेनि गेजेरजोंनो दिनैनि थारिखआव 900निबो बारा जना फैनानै एडप्ट खालामफैबाय खिन्थु जोंनियाव गासै 5000निबो बारा स्कुल दङ दै गोबां दंबावो एडप्ट खालामनांगौ फैबाय थानाय सरकारावहाय जुदि मोजाङैनो मोजां सोलिलाङोबा बे गासैबो 5000 स्कुलखौबो एडप्ट खालामजोबगोन होननानै प्रमद सारा बुंखानाय दङ एडप्ट खालामहोजोबगोन समाजनि सानथौगिरि मानसिफोरखौ एडप्ट खालामहोगोन आरो स्कुला बेबायदिनो जौगागोन सानसेनि समाव जोंनि बर' बिटिआर ओनसोलनि बे बर' मिडियाम एसामिस मिडियाम जेसेबां गभर्नमेन्ट स्कुल बे गासैबो समायना स्कुल जागोन होननानै बे मोनसे सिमां आरो बे सोलिफुबाय थानाय सरकारनि सिमां दा बर'नि जे सोलोंथाइनि माने दिग सोलोंथाइ बर'फोरनि सोलोंथाइनि जेनाखि लामाया माने बिराद मोजां जों मोजां होननानै बुंनांगोन आरो खारन थांखिफोरखौथ' जों दा बिथां डक्टर इस्लारि सारनिफ्राय जों खोनानो मोनबाय आरो आंबो नुदों लोगोसे थाफानानै खारन माने गोदो जेरैबायदिमोन इन्जिनियार 2 3 डक्टर 7 7 एसिएस मालाबा सासे मालाबा लांदां दिनैनि तारिखाव गैया मिसिंफ्रा जोंनिफ्राय बिराद खम नाथाय बिसिना बोसोरावनो 12 जन बोसोरावनो 15 जन सुबुं सानखोआ बिराद खम जोंनि तुलनायाव बिसोर 6-7 लाखल'नो जोंथ' बिसिनि दाबाव बिसिना 15 जन गाहाम 20 जन गाहाम एसिएस जायो
आइएसबो फैयो मिज'फ्रा जेरैहाय जोंनि सुबुं सानखोनि खम मिज'राम मिज' मानसिफ्रा नाथाय आइएसआ बिसोरना बिराद हाय जोंनाथ' मालाबा लांदां दा ओमफ्राय थांनाय समावथ' गैया सासेबो प्रिलिम पास जायाखै एबारे सानै पास जादों होननानै नोंथाङा बुंबाय बेथ' खोब मोजां खारन बे लेभेलसिम थांनो माखासे मेन्टेल माने माबाबो नांगौ आरो फिसबो नांगौ बा सरकारनि तरफनिफ्राय जिबायदि इम्पावार खालामनानै होनो नाजादों बेथ' खोब मोजां फैबाय थानाय समाव जोंनो बिराद बेबायदि माने स्टुडेन्टफोरखौ नांगौ आरो बे दिगजों थांगोन होननानै आं बुंनो हायो खारन सरकारा जिबायदि पदक्षेप लादों बे दिगजोंनो थांगोन होननानै बुंनो हायो आरोना नैबे समाव जोङो जोंनि बड'लेण्ड रादाबनि स्टुडिय'आव जों सावरायगिरि महरै सोलोंथाइनि बिथिङाव सोलोंथाइनि बर'फोरनि सोलोंथाइया बबे लामाजों बे मोनसे आयदाखौ लानानै जोङो बिथां सार इस्लारि सार आरो ब्रह्म सार बिथांमोनजों जों गोबां खोथा सावरायबाय जानो हागौ जोंनि बड'लेण्ड रादाब नायगिरि बिथांमोना आथिखालनि सोलोंथाइया बबे दिगजों थांगासिनो दङ आरो आथिखालनि जिखिनि सरकार प्रमद बर'नि दैदेननाय जि सरकारा सोलोंथाइ बिथिङाव मा खामानि मावगासिनो आरो मा खामानि मावबोखो आरो इयुनाव माबायदि थांखि लाबोदों बेफोर गासै खोथाखौ बिथांमोननि खुगानिफ्राय जोङो मिथिनानै मोनबाय बे समाव जोङो गोबां खोथा सावरायबाय जोंनि सावरायनाय हाबाफारिखौ बिसोरावनो दोनथ'नोसै आरो जुदि नोंथांनि गेजेराव माबाफोर डाटा बुंथारनो दङब्ला 1 मिनिटनि गेजेराव आं बुंनो थाखाय खावलायबाय थालांबोदोंब्ला डाटा समखौ होबावनायनि थाखाय बिराद हामबायनाय थाबाय नोंथांनिसिम मोनसे थालांबावनाय मोनदों आङो नै बावैसोनि उनावनो अलरेडि प्रसेसआव जानानै दंखायो जोङो स्कलारशिप होननानै गोबां ब्रह्म सारजों आंजों बिराद बुंबोबाय थाबाय एब्रडनि मोनसे स्कलारशिपबो जोंनाव दं आरो दायो प्रमद सारनि नाजानायाव बिथांनि साननायजोंनो मोनसे गोदान स्कलारशिप डिजाइन खालामखाजानाय जाबाय एप्रुभबो जाखाबाय बावैसोनि उनावनो बेखौ होनाय जागोन एब्रडआव फरायहैनो माने बाहेराव बिनि नामखौ जों ओरैबायदि दोनो बिदेशआव फरायनो थाखायहाय बड'लेण्ड अभारसिस स्कलारशिप प्रग्राम होननानै जोङो मोनसे डिजाइन खालामनाय जाबाय बिटिआर सरकारनि गेजेरजों दा गोदान सुरुआव गासै 7 स्टुडेन्टखौ सापर्ट खालामनाय जागोन सासे स्टुडेन्टनाव 15 लाख होनाय जागोन 15 लाख होनाय जागोन गासै 75 लाखनि बाजेटआव मा फरायनो हायो सोरबा सोंनोबो सोंनो हागौ ना दा बेनिखायनो खोनासंगिरिफ्रा नायगिरिफ्रा बेखौनो मिन्थिनानै ला आन्डार ग्रेजुवेट डिग्रिबो फरायनाय जानो हागौ मास्टार डिग्री फरायनायबो जानो हागौ पिएइचडि फरायनायबो जानो हागौ पोस्ट डक्टरेल फरायनायबो जानो हागौ नङाब्ला इन्डियानि रिपिउटेड इउनिभार्सिटिजों नङाब्ला फरेननि बबेबा मोनसे रिपिउटेड इउनिभार्सिटिजों टाइ आप खालामनानै एक्सचेन्ज सेमिस्टार मोनसेनि एक्सचेन्ज फरायनायबो जानो हागौ माने सेमिस्टाराव गासै 4 मान्थ थायो 4 मास थायो 4 मासनि एक्सचेन्ज हमनानै लादो आईआईटी दिल्लीयाव फरायबाय थानाय दङ जोंनि सासे गथ' बिटिआरनि बियो दानिया माबायाव एमआईटी माबायावहाय केलिफर्नियानि इउएसए नि एमआईटी आव बियो सेमिस्टार मोनसे एक्सचेन्ज प्रग्रामाव थांगोन नैबेहा बहुत खरसा दङ दा बे बहुत खरसानि गेजेराव बिटिआर सरकारा 15 लाखखौ सापर्ट होगोन आरोखि सेलेक्ट जायोबा किन्तु गैथाराबाबो 4 मास जाथारनांगोन बे एक्सचेन्जआ ओमफ्राय बेखौ मिन्थिनानै थानाया गोनां फरेनाव एक्सटेनसन जानानै 50 लाखसिम थांगोन बियो उननि बाथ्रा किन्तु दासिमाव बिदि जाथ'नानै दङ आरोखि दासिमाव बिसिमाव डिसकासन जानानै दङ बाहेराव जुदि फरेनाव फरायहैयोब्ला डिग्री कर्सआ गासै बोसोरब्रै जायो जोंनियाव बोसोरथाम जायो आन्डार ग्रेजुवेटआ दा जोंनावबो बोसोरब्रै जाबाय दा बोसोरब्रै फरायनायाव बोसोरब्रैखौ बानगोन नङा वान टाइमनि बेखौ सापर्ट होनाय जागोन आरोखि स' बेबो मोजां पदक्षेप जोंनि थाखाय जाय बुस्थुआ जोंनाव जाफेराखैमोन बियो जानो थांगासिनो दं दा फरेनाव फरायनायनि थाखायबो जोंहा मोनसे सिमां नुनो हासै बर'फ्रा अकल बि बर'ल' नङा माने बिटिआर हालामनि फरायगिरिफ्रा बुंनो लुबैदों लास्ट मोनसे खोथाखौ आं बुंनो लुबैदों जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम खोनासंगिरि बिथांमोननिसिम बेनो जाहैबाय बड'फा सुपार मिशन 50 सुपार 50 मिशन माने बड'फा सुपार 50 होननानै बुंदों बाय बड'फा सुपार 50 ल' नंला प्लास जाहैबाय बड'फा सुपार 50 प्लास मिशन थारमाने 50 जनल' लायोमोन इन्जिनियार मेडिकेल नङा होमबा बिदियाव बेहाय 50ल' लाला ओमफ्राय 50नि बारा जौसेबो थांनो हागौ आरो 50 जनल' लाला थारमाने जे बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 आव 50 जनल' लाला आगोलाव 50 जन लादोंमोन बा जेराव मोनदों 50 जन लादों आरो जेराव मोनाखै खम जादों बिसेसखि इन्जिनियार नाथाय दा मा जाखो 50ल' लाला 50निबो बारा लागोन नङा होमबा बेखायनो 50 प्लास बिदि होननाय बेखौ आं
रायजो राजा बियो मानि थाखाय जादों होननानै बुङोब्ला जोंनि बिटिआर हालामाव गासै 26टा जनगोष्ठीफोर दङ गुबुन गुबुन जातिफोर दं दा बे गुबुन गुबुन जातिनि दैदेनगिरि स्पेसियेलि बे छात्र संघानि दैदेनगिरिफ्रा बिटिआर सरकाराव रिक्वेस्ट खालामदों प्रमद सारखौ रिक्वेस्ट खालामदोंमोन जोंनोबो सुपार 50 मोजां मोजां फ्लेगशिप प्रग्रामाव जि सोलिगासिनो दं बाहाय जोंनोबो रिजार्भेसन नांगौ होननानै बिसोर खावलायनायाव जेनुइनलि खावलायनायखाय प्रमद सारा एग्रि खालामनानै कमिटिखौ बुंबाय मा नोंसोरो नैबे बोसोरनिफ्राय 2025-26 फाइनान्सियेल इयारनिफ्राय 50 प्लास खालामना होनाय जाबाय माने मोनसे कमिउनिटियाव सानै रिजार्भेसन दै जाय कमिउनिटि हमनानै लादो राभा कमिउनिटि राभायाबो ईस्टआव फैयो शेड्यूल ट्राइब किन्तु आनलाकिलि बिसोरो बे 50टा मेरिटआव पास जानानै फैयाखै किन्तु परिखाखौ लिरदों अब्ला बैनिफ्राय बोखांनानै बिसोरनो सानै हरगोन राजबंशी कमिउनिटिनिफ्राय बै 50 मेरिटआव सफैयाखै अब्ला बिसोरनिफ्राय सानै बोखांगोन बर'निफ्रायब्ला जों सानै आलदा लाबोनाय नङा खारन बाय डिफल्ट जोंनि बर'फ्रा 70% एसटी केटेगरियाव जोंहानो बांसिन मोनबोबाय थाखानायखाय बर'निया बे मेरिट 50आवनो हाबखायो आरोखि नैबे बुस्थुखौ लानानै बिनिखायनो सुपार 50 प्लास मिशन एबारनिफ्राय जाहैनाय जादों आरोखि आं बेखौनो एड खालामफादेरनाय जाहैबाय लास्टआव माने बुंनो नागिरदों जे दानि आथिखालनि बिटिआरनि सरकार बे सरकारा माने जोंनि बिटिआर हालामाव सोलोंथाइखौ मोनफ्रोमबो बिथिङाव मोनफ्रोमबो लेभेलाव माने जा खना माने फारसे थालाङा बेखौ नोजोर होनानै खामानि मावगासिनो दं गोदोनि खोथाखौ बुङोबाथ' हाग्रा सायाव जानला मोनला माइ गायनानै फसलखौ मोनै बायदि दानि थारिखआवथ' जेरैबायदि गायनांगौ आबादखौ बेबायदि गायनानै सापस हमना लादो एज फर एग्जाम्पल माइखौ मोजां जुदि माने सास होनानै गायोबासो फसलखौ मोजां मोनो थिग बेबायदिनो दिनैनि सरकारा एकदम ओरैबायदि इन्जिनियार बा इन्जिनियार कचिं होनानै पास खालामनाय आइएस बा इउपिएससिखौ मोजां कचिं खालामनानै बेखौ माने आइएस खालामनाय बेबायदि एकदम माने जेरैबायदि खालामनांगौ ओरैबायदि खालामनो नाजादों आरो बे बिराद बाख्नायथाव फैबाय थानाय समाव जोंनि सोलोंथाइया मोजां जागोन बे रोखा गोजोन्थों नैबे समाव जोबथा नोंथांनाव आं कुइसन खालामनोसै जों जिखिनि खोथा सावरायबाय बेफोर सावरायनाया इउपिएससि एपिएससिनि खोथा जायफोरनि न'खराव दिनैसिम गार्जेनफोरा जोंनि हयथ' नैबे जोंनि सावरायनायखौ नायदों गार्जेनफोरनि थाखाय नोंथांमोनखौ आं बुंनो खावलायगोन जायफोरनिखि न'खराव दा क्लास 9आव फरायगासिनो दङ सोरबा मेट्रिक लिरगोन सोरबा हायार सेकेन्डारि लिरगोन दा बिथांमोनाबो इउपिएससि एपिएससि इन्जिनियार डक्टर बेफोरो फरायनो गोसो दङ दा बे लाइनसिम थांनो गोनांब्ला सासे क्लास 9 क्लासे मेट्रिक लिरनाय क्लासे हायार सेकेन्डारि फरायनाय दा बिथांमोननि थाखाय नोंथाङा मा बुङो अके जायहा दा क्लास 9आव फरायगासिनो दङ मा फरायलांनांगोन जुदि इन्जिनियार बिथाङा जाहैनो गोसो दङब्ला आंथ' बुंगोन नों 9आव दङ नालाय मोजां स्टेजाव दङ दानो नोङो मेथ्सजों साइन्सजों मोजां पास खालामनो सेस्था खालामखा बिदि नङाखि गुबुन साबजेक्टखौ इम्परटेन्ट होनाङा गासैखौबो इम्परटेन्ट हो खिन्थु नोङो साबजेक्टखौ मोजां पास खालाम खारन नोङो मेथ्सजों साइन्सजों मोजां मार्क्स मोनोबासो नोङो अट'मेटिक साइन्स स्ट्रिमाव नोङो फरायगोन दा नोङो जायफ्रा दा 11आव फरायदों 11आव फरायनानै जुदि नोंथाङाव पिसिएम फिजिक्स केमिस्ट्रि मेथामेटिक्स बे साबजेक्ट मोनथामा जुदि नोंथांनाव दंखायोबा नोङो बे साबजेक्ट मोनथामखौ मोजां मार्क्स लानानै नोङो एसटि बा गैथाराबाबो 65% मिनिमाम दोनहैनो सेस्था खालामखा साबजेक्ट मोनथामाव ओमफ्राय नोंनि पार्सेन्टआ बांसिनबाथ' आरो साबसिन बावसैसो जुदि जेनेरेल केटेगरिबा आदार देन एसटि बा नोंथांमोना 75% दोननो नाजाखा बाहायनो जुदि नोङो मेडिकेलाव फरायहैनो गोसोबा नोङो बाय'लजि साबजेक्टखौ मोजाङै मार्क्स लाफाखा बाय'लजिया बिराद इम्परटेन्ट मेथ्स जायाबाबो जायो खिन्थु बाय'लजिया मेडिकेलाव नांथारगौ आरोखि बेनिखायनो बाय'लजि साबजेक्ट नोङो बटानि जुल'जि बे साबजेक्ट मोननैखौ नोङो मोजां लानानै मोजां पास खालामफाखा बाय'लजिखौ होमब्ला नोङो मेडिकेलाव खालामहैनो हाबाय आरो जुदि इउपिएससि एपिएससि होहैनो जुदि टारगेट दङबा नोङो जेखि स्ट्रिमाव थाया मानो नोङो बिखौ फरायथारनांगोन बिए नङाब्ला बिएससि नङाब्ला बिकम नङाब्ला बिइ बेचेलर अफ इन्जिनियारिं इकुइभेलेन्ट टु बिए बेखौ नांथारगोन आरोखि होमबासो नोंथाङा नोङो क्लास 10 फरायनानै आं इउपिएससि होगौ होननांगौ बे जानाय नङा नोङो गोसो जायोबाबो थाखा फैसा दंबाबो सिस्टेमानो थोना खारन नोंहा गैथाराबाबो 21 इयार्स अल्डबो नोङो जानांगो 21 बोसोर बैसो जाथारखानांगो 22आव हाबहैनाय जानांगौ होमब्लासो एपिएससि आरो ग्रेजुवेट जानांगो पार्सेन्टेजआ 2 मार्क्सबो नाङा पास जाबानो जायो एपिएससि ओमफ्राय बर' साबजेक्ट थानाय जानांगौ बर' साबजेक्ट लानो हायो बर' साबजेक्ट लानो हानाय जानांगौ आरोखि 300 मार्क्सनि
नंगौ आरो मोनसे खोथा नोंथाङा सोङाखै थेवबो बेखौ आं दिनै सानस'नायखाय बुंदेरबावनो हास्थायबावबायसो जुदि नोंथाङा बर' मिडियामनि मास्टार साख्रि मावहैनो गोसो दङब्ला इंलिश मिडियाम नोंथाङा फरायदोंब्लाबो दायो 11, 12 हायोब्ला ग्रेजुवेटसिम नोङो एमआइएल साबजेक्ट लाफा अल्टारनेटिभ जेरावबो नोङो लाजोबनानै बर' एमआइएल गैया माथिनो नोङो बिए बिएससि पास जानानै नोङो मास्टार साख्रि मावनो नागिरब्ला एसे टेकनिकेल उसुबिदाबो जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना फरायगिरिफ्रा दानिफ्रायनो सोलायस्लु जुग नालाय साबधानै गावखौ फरायलांनायाव लांफाखा आरोखि बर' एमआइएलखौ लाखा आरोखि आं बर'ले आं एमआइएलखौ लायाना जुदि सानबायबा नोंथाङा मोनसे सुबिदाखौ बबेसोराव गावनो दानानै लाहैनाय जाहैबाय आरोखि बेनिखायनो साबधान जानानै गावखौ फरायनायाव मोजां लामाजों लांनाया दानि जुगाव बिराद इम्पर्टेन्ट खारन दानि जुगा मा सानखोखौ नाया स्किलखौसो नायो स्किल इज मर इम्पर्टेन्ट टु दिस वर्ल्ड बेनिखायनो बे स्किलखौ जुदि बानायनोब्ला नोंथाङा बर' एमआइएल लानानै जुदि एमए पास जाबायब्ला नोङो बर'नि एक्सपार्ट जाखानांगौ इंलिश अनार्स लानानै एमए पास जाबायब्ला नों इंलिशाव एक्सपार्ट जाखानांगौ राइटार जानो हानांगौ नोङो ना नोङो इक'नमिक्सआव अनार्स लानानै एमए पास जाबायब्ला नोङो माने बे थाखा फैसानि सानलुआव बिराद एक्सपार्ट जाखानांगौ बेखौनो जुदि हाहैयाबा थाङै थुङै एसे उसुबिदा जाहैगोन ना बेनिखायनो आं बेखौनो लास्टआव बुंनो हास्थायबाय नोंथाङा जि साबजेक्टआव फराया मानो जेखौ जाहैनो हास्थायदों बे साबजेक्टआव नोंथाङा एक्सपार्ट जानानै लाखा गावखौ अब्ला गाबोन रावबो नोंथांखौ फेजेननो हानाय नङा आं बेखौनो बुंनानै बयखौबो खावलायनाय थाबाय गोजोननाय थाबाय जोंनि गेजेराव जों सोलोंथाइनि खोथा बाथ्राखौ जोङो गोबां सावरायबाय दा जोंनि गेजेराव सावरायगिरि महरै दङमोन डक्टर निरन्जन इस्लारि स्पेसियेल इडुकेसन बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिप बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय आरो लोगोसेनो दङमोन जोंजों डक्टर मिहिर कुमार ब्रह्म एसिस्टेन्ट प्रफेसार जनता कलेजनि सार नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड रादाब स्टुडिय'आव जोङो जोंनि सोलोंथाइनि बिथिङाव गोबां बाथ्रा सावरायनो फैनायनि थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय जों बड'लेण्ड रादाबनि न'खरनिफ्राय नोंथांमोनखौ गोजोननाय जासिहरबाय आरो दिनैनि बे सावरायनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों